हेल' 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 माबालै मबाइला एसे क्रेक जादोंमोन। बर' रायलायखानो नांगौ ना मेन होनदों आरोना रन्जित लाइक एन्ड थेंक इउ सो माच नेरसोन बहानि नों ब्र' दं आं उदालगुरिनि ओमफ्राय नों बहानि राधे राधे पंकज राधे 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 हर हर महादेव पंकज दे होमबा ब्र' मा मिनिलाखो ब्र' दे राधे 7% थेंक इउ सो माच हाराव मा फैदो हाय फंबाय गुड मर्निं पंकज राधे राधे हर हर महादेव गेरेमसा लाइक डान थेंक यू सो माच कार्बि आंलं गर्ल्स गुड मॉर्निंग कार्बि आंलं गर्ल्स कैसे है आप बताओ आप कहाँ से कार्बि आंलं का है क्या नेरसोन ने बोला है आं राङियानि अके रङियानि लोगो मोनगोनलै ब्र मालाबा कन्टेक्ट ला आं थांलाबाय थानाय जायो ओरैनो ओमफ्राय पंकज राधे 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 गेरेमसा होनदों गुड मर्निं फैदो नामदारना फैदो गुड मर्निं हारावा लाइक डान थेंक इउ सो माच हाराव ब्रादार लाइक देनेगले थेंक इउ आं रङियानि बसनो अके ब्रादार रङियाव बे साइडनिलै ब्रादार सिबार लाइक डान थेंक यू सो माच कार्बि आंलं थेंक इउ और आप सभी को गुड मॉर्निंग एवरीवन मोस्ट वेलकम मेरा में आप सभी को स्वागत है नेरसोन दैमारियाव मेसेज हर फेसबुकआव ब्र ना नेरसोन दैमारि दा बे स्पेलिंआ बिदिनो नामा ब्रादार स्पेलिंआ बिदिनो ना स्क्रिनशट लानांगौ र' बासंबाय स्क्रिनशट लाना आं नेरसोन दैमारि ब्रादारखौ अके ब्रादार स्क्रिनशट लाबाय आङो दे अनिफ्राय कौन है प्लीज कमेंट करो राधे राधे सभी को राधा रानी का कृपा हो जाएगा नेरसोन दैमारि फेसबुकआव ओके ब्रादार ओके स्क्रिनशट लाबाय आङो पंकज ने क्या बोला सभी फ्रेंड सपोर्ट कर दीजिए सभी फ्रेंड को फॉर आईडी से सपोर्ट कर दूंगी बोल रहा है देखो पंकज के साथ सभी लोग फ्रेंड हो जाओ पंकज सभी को फॉर आईडी देगा बोल रहा है फॉर आईडी दोस्तों फॉर आईडी यूट्यूब ग्रुप खुलिगोन मोनसे होनदारना यूट्यूब ग्रुप खुलिगोन मोनसे होनदारना अके राधे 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 मा खबर सुबुंफोर होनदारना मा खबरनो गेदेम ब्रादार आंना खबराथ' बर्तमान बिदिनोसै मा बुंनो आरोना मोजां गाज्रि गेजेरावनो दङ ओमफ्राय पंकज ने बोला हर हर महादेव राधे राधे जोंना हलि मलि फैदों आरोना अके नाम दारना हलि मलि ब्र'आ अके मस्ट वेलकाम हलि मलि ब्र' ओके राधे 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 जोंना एमाव फैबाय नै लाइक डान थेंक इउ सो माच एमाव ब्रादार लाइक होनायनि थाखाय थेंक इउ सो माच अनन थेंक इउ राधे राधे पंकज राधे राधे एमाव मा खालामदों मा खबर होनदों एमाव मा खबर होनो गेरना सोंदों बे सोरना मा खबर खोन्थाहरदो पंकज बताओ आपका हाल चाल कैसा है और एमाव ब्र मा खालामदों इसके बाद नेरसोन ब्रादार मा खबर मा खालामदों इसके बाद कौनथा नेरसोन हलि मलि ब्रादार मा खालामदों मा खबर हम लोग का अल्ट्रा गया हाय ब्रो नाम दाना ब्रो ओके अल्ट्रा हेलो ब्रो अल्ट्रा कैसे है बताओ एमावा बुंबाय मा साइलि फिसाया मा ओंख्रि नामा हाला सोर साइलि फिसाय गैया रावबो एमाव ब्रै जुमाय लोंथाराखै नामा दिनैलाय मैया मोनायाव जुमाय लांखै नामा रन्जित लाइक डान थेंक इउ सो माच अल्ट्रा मा बुंगोन नटिफिकेसन फैयाखै माथो होनाम दाना मानो थाङाखैबा नोंबा मा खालामना लाखो ओमफ्राय गेरेमा मा बुंखो एमावखौ बयबो नागिरसैलै बैसागुनि थाखाय नांबायलै नै अल्ट्रा बुंबाय लाइक डान ब्रो थेंक यू पंकज ने बोला मैं ठीक हूँ ब्रो बोल रहा ओके और सुबह का चाय नाश्ता पानी खाया कि नहीं खाया
बोलो दोस्तों एमाउने बोला मुजां गेरेम ब्रो नाम डारना यो बोल अल्ट्रा अल्ट्रा यो क्या क्या सब्जी सुबह का नाश्ता पानी खाया है बोलो ब्रेकफास्ट गामियावनो दं ब्रो नारना अके देरसिन ब्रो गामियावनो आरोना थिगानो बैसागु सोर बैसागु जाग्रा कमेन्ट खालामदो दे बेनिफ्राय पंकजनि बोला राधे कृष्ण अल्ट्रानि अन हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव हम लोग का अल्ट्रा जोगिता नार्जारी गुड मॉर्निंग ब्रो गुड मॉर्निंग सभी को एवरीवन गुड मॉर्निंग इसके बाद माँ उठनी नानी माँ उठाही नहीं मैं उठाई नहीं वाओ अल्ट्रा इतना सोता है ना कल रात में इतना लड़की लोग के साथ बात करके अभी भी सो रहा है आंखौ नागिर खानांगोन ना आंखौ गेरेम दाना अके हिमावखौ नागिरखानांगोन आरो बैसागु बोथोरनि हिमाव गैयाबानो जेबो जाला ओमफ्राय दा संसारा बेलथायगोन बैसागु बोथोराव बेनिफ्राय अल्ट्रा अन राधे कृष्ण पंकज अल्ट्रा अन पंकजने राधे अल्ट्रा अन पंकजने बोला ब्रो मैं ऑफिस का काम हूँ राधे भाई ओके पंकज आप कौन सा काम करता है थोड़ा बता सकता है मुझे मैं जान सकता है क्या आपका काम आपका जॉब इसके बाद सभी फ्रेंड सपोर्ट कर देना सभी फ्रेंड को सबको बैक कर दूंगा बोल रहा है देखो पंकज के साथ कौन कौन फ्रेंड है फ्रेंड हो जाओ सभी को बैक कर देगा बोल रहा है दोस्तों 4ID के साथ 4ID बैसागुनि जौ संनो एमावखौ बयबो नागिरसै नामद्रा जोंनाथ' बैसागो नांलायलाया बैसागो नङाबाबो एमाव बाजैया बोरो नोंहा बाहायदो आरोना मा बाजिब्रा बाजि गैयालै हाबालायाखै आङो बेनिफ्राय नागिरा सन्जित माथो नोंखौ सायलि होननानै होनदों नोंखौ राब सोर होनखोब्रा आंखौलाय सायलिनो खम जारला जागोन आयौ कलगेट फ्रि मोनफागोन माथो कोलगेट फ्री भाग माथे जमाव अल्ट्रा ऑन हम लोग का प्रिंस भी आ गया ऑन हारावा माथे एलबी सैबायब्रा बेनिफ्राय गेरे माबाखौ टुलुखौ लिंहराखै नामा एमाव बैसागुआव होनदोंना ओमफ्राय अल्ट्रा अन बर' ब्लगा हाय नामदोंना हाय मा खबर मा खालामदों गुड इभिनिं सरि गुड इभिनिं लांबाय गुड मर्निं एवरीवन गुड मर्निं बर' ब्लग ओमफ्राय फुंनि नास्ता पानि मा जाखो मा लोंखो खोन्थाहरदो दे सिखारदोंना सिखाराखै साइलियालाय बाजैया होनना है अल्ट्रा साइलिया एलबि सेलबि होआलै नांलायलायनाय जादोंनो माथो अल्ट्रा नों मिथिया माबा माबि नांलायलायनाय जादों होननाय खोनादोंमोन आं नोंसोरखौ अल्ट्रा अन थेंक इउ बर' ब्लग अन थेंक इउ ओमफ्राय दे सोर सिखारदों सोर सिखाराखै खोन्थाहरदो जाथ'वाखै नाम आरोना अके सोरना गार्लफ्रेन्ड दं खोन्थाहरदो दे गैयालै जोंना गार्लफ्रेन्ड गैया माथो आलासो नायसनानै माथो जोंखौलाय रावबो नायसना आयदै नायसनथारला माथो फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाय बिसाला लानाय नोंनि बाजैखौ बिसाला लालायनाय नोंनि बाजैखौ आं मिनिबायलै फाग्लाखा ओमफ्राय तुलु गैयालै सोरजोंबा दोनखारलांबाय दाना ओइ बैसागु बोथोरावलाय आरो बहा मोननोब्रा दोनखारलांखायो ओमफ्राय जोंना बि बर'आ मा बुंखो दे हरलायदो सोरबा गोदान दंबा नाब्राना नै प्रिंस देखो बी बरो है बी बरो के साथ फ्रेंड हो सकता है नया है तो और अल्ट्रा है अल्ट्रा के साथ फ्रेंड हो जाओ बी बरो ब्लॉक के साथ बरो ब्लॉक साइलिया आंनिसोलै रायजोफोरनो ओइ अल्ट्रा नै साइलिया गेरेम सानैसोनो हाला अल्ट्रा बेनिफ्राय एमावा मा बुंखो सोरजों दावराव जाखो साइलि सन्जित होनना माबा गावसोर जादोंनोलै गावसिनि
माबा इदिनो आरोना गावसोरनो बेनिफ्राय साइलिया सन्जिब बायनिसो होद आंनि नङा फाग्ला ब्र' साबधान बर' साबधान बर' ब्लग नोंखौ साब खालामबायनो जोंना फ्रेन्ड्सआ बर' ब्लग नोंबो साब खालामदो नै बेग होफिनदो बर' ब्लग आपको साब किया है हम लोग का फ्रेंड्स ने और फ्रेंड्स को भी बैक कर दो ब्लु हरनो ब्लु खाबाय ब्र' टेनसन लानाङा एकदमबारे अलरेडि खा आं बेफोराव फार्स्टखा चेन्नाइ एक्सप्रेस दिनै खाट्रासिम मोनदोंलै आं लोगोफोर एकदमबारे बांगाल गामियाव दानस'लायनाय जायगायाव मोनहैदों आरो ना आङो एकदम खारदों आरो ना आं बांगालफ्रा सिखोला होसोदों आरो ना आंखौ दिनैसिमाव बांगालखौ बुथार थांदोंमोनलै जोङो फैसा जाग्रा बांगाल दंनो आरो ना बुथार होना थांदोंमोन एकदमबारे मानसिफोरा सिखा गोलाव गोलाव सिखा एकदम बस्था सिखा दिहुनबाय आरो ना हाग्रा बारियाव दानस'लायग्रासो बे जायगाया एकदमबारे मानसि बुथारदों जाबाय आरो ना सिमाङाव ओमफ्राय जों खारनाया बाला बि एम फाग्लानि एल बिआव नामा जायो आरोना ओइ करुणानि एल बिआव जादों होननाय खोनादों बेबरानो रहा हो बोल रहा है प्रिंस टेंशन लेना नहीं है टेंशन लेना नहीं है आपको रिटर्न करा है हम लोग का बोरो ब्लॉग ने एमाव ब्र' तुलुखौ माब्ला लायगोन नों नांगारना लै एमाव लांदो एकदमबारे हाबानि बेदर फिसा जानो लुगैथारबाय आङो हाबानि बेदर संनाया एसे टेस्ट जायोना आल्ट्राया मा आं मिथिया फलेफानि दिमाग नुदों आरोना ओइ माबा मा होनो आल्ट्रा ओइ खालेफा होनना बुंनो होनोलै माबाखौ सायलाय बेलेग रागा जोंनो मिथिबायना ओमफ्राय लागाव होनना बुंबाय आरोना ओमफ्राय आल्ट्रा अन सोर फन रायलायदों फोरिजोंसो रायलायदों ओमफ्राय मा बुंखो आंनो नाङालै बेखौ नोंबो नांदोंबा हरदो आंनो गेरेम रनो गेरेम नानो नै आं बुङा खै भाइ बिसाल बायासो बिसालासो बुंदों ओं फाग्ला बिसाला टेनथुलुआ बिसालना टेनथुलानो माबासिनोलै नांगोलनिसोनो आरोना हालौजाबावसिनो आरोना नांगोलनिसो अन जोमाव ब्रादार बोरै खबर सबर खोन्थाहरदो दे मा मावगासिनो दासान्दै बेनिफ्राय गेरेम ब्रादार बोरै खबर सबर मा मावबाय दङ दासान्दै फुंनि नास्ता पानि सोर जाखो सोर जायाखै बेनिफ्राय आल्ट्रा ब्र' य' माबोरै खबरा नोंना खोन्थाहरदो दे आल्ट्रा बे आल्ट्रायाथ' जेराव सिख्लानि एलबो बेहायसो बारजाब मोसायो आल्ट्राया बिराद सालु ओमफ्राय गेरेमा मा बुङो दङ एमाव नाथाय गथ' गोनांखासो आरोना ओइ गेरेम गथ' गोनांसो मोजांनो गथ' गोनाङासो अनसोगारोनो बिराद अनो गथ' गोनाङासो एकदमबारे बुरियासो अनसोगारोनोलै गेरेम बुरिसो लानांगौ सिख्लाफ्रा एकदमबारे गेन्द्राद्रा उदैजों नेक्सो नागिरोनो ओमफ्राय आल्ट्राया मा बुंखो भाइ नोंनि बाजैखौ लियन उइनडारा होदस ओमफ्राय दिबिया मा बुंखो अनन थेंकिउ स' माच दिबियान अके थेंकिउ बन्दना थेंकिउ बर' ब्लग होनदों दिया बिबाराम होनदों आरोना दिबाराम दे दिया फ्रेंड्स आपको बैक दे दिया बर' ब्लग ने आल्ट्राया मा बुंखो हामा खबरा बायनो मानो हामा जानांगौ फ्रेंड्सनि अके बर' ब्लग राइट मोजाङै आंना सानजि बोराय सानजि नांदोंना के आल्ट्रा अन दिबिया अन एमाव साबधान एमाव नोंखौ साब खालामबायनो नै जोंना प्रिन्सआ बेक खालामना होदो दे अननानै मोजां आंहाबो सनजि नांदों आरोना गेरेमा अके आल्ट्रा अन दिबिया शॉट जॉइनिंग मी बोल रहा है दिव्या आपको जॉइनिंग होने के लिए बुला रहा है देखो
फ्रेंड होगा कि नहीं होगा मैं ब्लू देता हूँ फिर भी। गैरम को भी ब्लू दे दिया हमें, जोमा भी ब्लू दे हमें। इसके बाद अन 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 लागाव गथ' गोनांसो जाथ'वा होनबाबो गेरेम ब्र होनना अन अन थेंक इउ लागाव। अके प्रिन्सिपाल आजिखालि बुरि बुरिखौसो लाना खारगासिनो दं माथो सेंग्राफ्रा नै आल्ट्रामोन बायदियानो बुरि बुरिखौसो गोसोथोयोनो। बिहामजो मोनां माबा बिजामादै मोनां बिहामजो मोनांखौसो गोसोथोयो मानसिफोरा दाना। ओमफ्राय लांफैनो हागोन एमाव बर' होनना बुंदों। बेनिफ्राय बे वाइटिफोरा आंनि भिडिअ 50निफ्रायनो बारायला नांबाय आरोना। ओइ माबा मा नाममोनलाय आंनि सना वाइटि होननाय मोनसे फेसबुक इउटुब दङमोन ना, मा नाममोन बिनि नामा आंनि सना वाइटिया? मा जाखो बियो नुला माथो इखो? मा जाखो बेलाय? नाम सोलायखो ना माखो ना मा जाखो? ओमफ्राय अनन थोदस भाइ आं सिंमा बैसो दाना सांमा बैसो सांमा आल्ट्रा नोंबो खम देन्जार सिं सिंनो एकदमबारे नोंबो माबा मा होनना बुंगोन सैमानो लान्जाया मालाबो सिदा जायानोलै आल्ट्रा अन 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 अन। कौन है प्लीज कमेंट करो गाइस, थोड़ा एंजॉय करो। दिव्या ऑन ऑन अल्ट्रा ऑन। गेन्द्राद्रा उदया ओरैनो देराखैलै आगै थाखा थिंख्लिसो। दिव्या दिव्या बताओ आपका कैसे है हालचाल दिव्या? फ्रेश हो कि साथ हो भाई? फ्रेश हो कि आती हूँ। ओके अल्ट्रा ओके अन गालांबारा अल्ट्रा अन गालांनानै नों मानसिया अबाव थांनो थां मबाइलखौ अन गालां। अन थैंक यू सो मच दिव्या ऑन। गुड मॉर्निंग सभी को एवरीवन, गुड मॉर्निंग। इसके बाद सभी को राधे राधे। गुड मॉर्निंग सार होननानै सरिफा फैबाय। सरिफ नों बहा गोमाना थायोब्रा मानसियालाय खावलाल' नुजाफैयो दाना। इसके बाद सेविड लाइक डान थैंक यू सो मच लाइक देने के लिए। ओमफ्राय जोंना एबि बसुमतारी ब्रादार फैबाय। हेलो गुड मॉर्निंग ब्रादार गुड मॉर्निंग। हेलो। इसके बाद अन थैंक यू 14 लाइक डान थैंक यू सो मच। एबि ब्रादार लाइक होनायनि थाखाय थैंक यू। सेट ब्रादार अन। आसलते आल्ट्रायानो सेट ब्रादार नङा फ्रेंड्स ने भी ऑन है। देखो जो नया है फ्रेंड्स के साथ फ्रेंड हो जाओ। दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ। एबि बसु जयनिं मी नाबदा एबि बसु नै जोंना बर' ब्लगानो जयनिं जानो लोंदों। एबि बसु नों साब खालामबायनो जोंना माबाया फ्रेंड्सखौ बेकार द' नेटा मा जालायखोब्रा? इसके बाद ऑन गुड मॉर्निंग संजय राय माही। ओ माही मेरा डार्लिंग तू साला मुझे क्यों अभी तक नंबर नहीं दिया? माही ओ मेरा माही रे। इसके बाद एमाव माबाखो बर' ब्लग कमेन्ट चेक प्लिज बेक ना बर' ब्लग नोंखौ साब खालामबाय जोंना एमाव ब्रादारा कमेन्ट चेक खालामनानै बेक हरदो। बेनिफ्राय बन्दना गैया गुड मॉर्निंग बोल रहा है। गुड मॉर्निंग बंदना बोलो कैसे है? हाउ आर यू? मॉर्निंग बंदना मॉर्निंग बोलो कैसे? एबी ने बोला
बर' ब्लग साब खालामदो नों कमेन्ट खालामना फै रिटार्न हरफिनगोन बर' ब्लग एबिखौ साब खालामबानो जाबाय साब खालामना कमेन्ट हो बेग होफिनगोन बेनिफ्राय दिबियानि बोला कमेन्ट नाइस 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 थेंक इउ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ वंदना बोला लाइक डन थैंक यू सो मच वंदना लाइक देने के लिए इसके बाद ओइ थांनोसै बायदों सेट इफ दे थांदो दे सिख्लाफोरजों एसे गुलु गुलु जाहैदो नोङो बेनिफ्राय कैसे हो संजीत मैट्रिक नहीं हो मही मैट्रिक नहीं हो बेनिफ्राय दिव्या ने बोला कमेंट कमेंट थैंक यू एम पी हम लोग एम पी आ गया शॉर्ट करो प्लीज बोल रहा है शॉर्ट करो प्लीज जो मेरे से नया है मुझे भी सब करो इसके बाद माइना वन हाय गुड मॉर्निंग एमपी लाइक नहीं किया तो लाइक कर दो एमपी लाइक नहीं किया तो लाइक कर दो माइनावा हेलो आदाम गुड मॉर्निंग माइनाव लाइक खालामना होदो दे लाइक खालामना होदो माइनाव मा खबर मा खालामदों कन ओमफ्राय अनन आल्ट्राने बोला आं गाया मा अंदर ओके ओमफ्राय एमपी ने बोला सपोर्ट करो प्लीज बोल रहा है एमपी लाइक कर दो और मेरे से नया तो मेरा चैनल भी सब कर दो और एक दूसरे के साथ बातचीत करो एमपी आराम से टेंशन लेना नहीं है अल्ट्रा ऑन दिव्या ऑन कमेंट हाँ कमेंट करो फ्रेंड्स ने ऑन देखो फ्रेंड्स भी है फ्रेंड्स के साथ भी ज्वाइनिंग हो जाओ दो जो नया है दोस्तों Gendradra Udaya ओरैनो देराखैलैयाखै थकाथिलिसो फ्रेंड्स ब्लॉग डन दे कमेंट चेक देखो फ्रेंड्स आपको ए बी बसुमतारी ने सब किया है और आप भी इसको बैक कर दो कि सब क्या ए बी को सब खालामखाबाय ना ओके ए बी प्रिंस ने भी ए बी को सब किया है और ए बी ने प्रिंस को आपको रिटर्न कर दिया मतलब एक दूसरे कमेंट चेक करो दिव्या बोल रहा है हम लोग का अल्ट्रा ने फ्रेंड्स बोल रहा है अल्ट्रा ने बोरै सिख्लाफोरानो गैला माथो अल्ट्रा बबाव थांजोबखो माही ऑन माही देखो अल्ट्रानेट माही अल्ट्रा ने बोल रहा है कि माही तेरे को भागा के लेके जाएगा उसके बाद ओके भी बोल रहा है और अल्ट्रा ने बोला ऑन दिव्या ज्वाइनिंग में बोल रहा है दिव्या देखो बी ब्लॉक के साथ ज्वाइनिंग हो जाओ और कौन कौन नया है इसके बाद भाई रामधन माही देखो अल्ट्रा ने बोल रहा है कि मुझे माही को चाहिए बोल रहे हैं अल्ट्रा ने माही बोलो क्या बोल रहा है आप दिव्या ऑन प्रिंस ने बोला अल्ट्रा हाय बोल रहा है फ्रेंड्स हाँ फ्रेंड्स बोलो वो आपका बेटा या बेटी है वो प्रोफाइल में है ना वो आपका बेटा या बेटी है इसके बाद फ्रेंड्स आई लव यू भी बोल रहा है सावधान दिव्या आपको सब क्या है और प्रिंस को भी बैक कर दो प्लीज इसके बाद माही ने लव को अल्ट्रा तेरे को माही ने हार्ट दिया है हार्ट अल्ट्रा ने क्या बोलता है भाई बोल रहा है मैं क्या बोलेगा मैं जो देखा है ना कमेंट इसको बोल रहा हूँ मैं इसके बाद एबी ने ऑन अल्ट्रा ने ऑन माही ने बोला आ जाओ देखो अल्ट्रा बुला रहा है आपको माही ने आ जाओ इसके बाद एमाउ ने बोला फ्रेंड्स डन कमेंट चेक फ्रेंड्स आपको सब क्या है और एमाउ ने कमेंट चेक करो इसके बाद दिव्या ने बोला ऑन अल्ट्रा ने बोला दिव्या आई लव यू बेबी बोल रहा है देखो दिव्या आपको आई लव यू बोल रहे हैं हम लोग का अल्ट्रा ने और माही ने क्या बोला अल्ट्रा जी आ जाओ बोल रहे देखो इतना ऑफर दे रहा है आपको व्यू का ऑफर दे रहा है माही ने वेर वेर माही बोल रहा है देखो माही व्यू का ऑफर गुलू ऑफर है ना माही गुलू का ऑफर इसके बाद दिव्या ऑन थैंक यू सभी को थैंक यू सो मच मेरा एल्बम आके मुझे सपोर्ट करने के लिए सभी को थैंक यू सो मच राधे राधे सभी के पास राधा राधे का कृपा हो जाए और ऑन कौन है प्लीज कमेंट करो माहिनी तुझे ले गई तो
संजीत भाई मुझे पकड़ के दोएंगा बोल रहा है। मैं ऐसा मैं ऐसा नहीं दूंगा। माही लेके भाग जाओ। तो माही घर जमाए रख लो, अल्ट्रा का घर जमाए। इसके बाद अल्ट्रा ऑन बोरो का रिटर्न कर दिया। बोरो ब्लॉग आपको दिव्या ने रिटर्न कर दिया। कमेंट चेक करो। इसके बाद ऑन कौन कौन है प्लीज कमेंट करो गाइस। हेलो हेलो हेलो, टेस्टिंग टेस्टिंग दोस्तों। गेन्द्राद्रा उदया ओरैनो देराखै लैयाखै थाखा थिंख्लिसो। दिव्या संजीत की भाभी बन जाओ बोल रहा है। दिव्या दिव्या मेरा भाभी है ऑलरेडी। राधे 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 ऑन एमाव ऑनलाइन एमावाबो दाना ऑनलाइनसो नागिरग्रा जाबाय नामाब्रा। एमाव अल्ट्रा नेब्ला आई नीड्स भाभी बुलगास्रा है। बर' ब्लग साबधान रिटार्न खालामफिनदो होनना बर' ब्लग अबाव थांखो नोंथाङा अबाव जेरावखि थाया मानो बे आंनि जौस्राङाव नुजाफैनानै बि बर'आ नोंखौ साब खालामबायनो रिटार्न खालामफिनबानो जाबाय। अल्ट्रा बोला माही टू मेरी भाभी बन जा बोल रहा है। माही किधर गया? माही तू किधर भी हो, जहाँ भी हो, और मेरा अल्ट्रा के साथ बातचीत करो। इसके बाद फ्रेंड्स ने बोला है मेरा बेबी बेटा है। फ्रेंड्स बोला ओके बेटा है ना, खूबसूरत बेटा है, क्या नाम रखा है, थोड़ा मैं जान सकता है क्या? अल्ट्रा ने बोला फ्रेंड्स ओहो बोल रहा है। संजय बोल रहा है बबीता ने। हाय हेलो हेलो बबीता, मेरा एल्बम में आपका स्वागत है। 2 साल की बाद बबीता मेरा एल्बम में आए। मोस्ट वेलकम। नेटा माबा जालाबाय थायोलै। मही प्लस संजय बोल रहा है। सिवा संजीत का बेटा है। बेम ने हाय गाइस बोला देखो। एबी ने हाय गाइस बोल रहा है सभी को। ऑनलाइनाव नङाबा मोननो थांला, बुकिं गोजासै, हिनजाव मोनला अफलाइनाव नोंलै माबा एमाव ब्रादार। आजिखालि फ्लिपकार्टआवबो मोनो नो हिनजाव, फ्लिपकार्टआवबो। ओमफ्राय थैंक यू सो मच बबीता लाइक द नेकलेस, थैंक यू सो मच बबीता। और बताओ बबीता सुबह नाश्ता पानी वाकिनी हुआ? क्या नेम रखा है भाभी बेटा का नेम बोल रहा है। आपका आप आना ओके बोल रहा है। इसके बाद ऑन हम लोग का बोरो ने बबीता ने बोला संजीत मोरा क्या क्या है, क्या रहा मतलब समझा नहीं मैं बबीता। मौसुमी ऑन थैंक यू। हाय मौसुमी, मा खबर, मा खालामदों, मा ओंख्रि जाखो, मा सा नास्ता पानी जागोना जायाखै खोन्थाहरदो दे मौसुमी। भाई माही प्लस संजीत भाई बोल के हंस रहा है। दिव्या दीदी बोल रहा है। दिव्या दीदी आपको बुला रहा है ब्रो ब्लॉग ने। प्रिंस ने बोला मेरा बेटा का नाम रुमाई दिबर्मा, रुमाई दिबर्मा। अच्छा है, वेरी नाइस नेम। इसके बाद सोनाली आमांखो है बेबी गुड मॉर्निंग दों सोनाली सोना मोसालाय थैंक यू सो मच। मौसुमी लाइक डान थैंक यू सो मच। सोनाली लाइक होबालाय गोदो। अल्ट्रा ने बोला फ्रेंड संजीत राखा ना सही बोल रहा है। इसके बाद बिबरो ने ऑन मोजां दे ओंखाम जाथ'वाखै ना दाना। मौसुमी नों बहानि मोनलाय, नों बहानि मौसुमी नामाथ' बिराद मोजांलै, मानसियाबो सोमज्रोज्रो थिगानो माथो, नामजों मिलायथारदों। बिमा बिफाया माबोरै नामजों मिलायनाय दोननो रोङोथाय नामफोरखौ ने। ओमफ्राय माहिनी प्लस संजय बोल रहा है अल्ट्रा पागला ने किधर गया माही। मौसुमिया मा होनखो साहा लोंखांबाय आरोना। साहा लोंखांबाय। बबीता ने बोला सॉरी मिस्टेक क्या कर रहा है संजीव मैं कुछ भी नहीं कर रहा है, ऐसा ही मतलब है। और आप बताओ बबीता सुबह का चाय पानी हुआ कि नहीं हुआ? दिव्या ऑन थैंक यू। मोरा अल्ट्रा बोला हाँ अल्ट्रा तो थोड़ा मोरा है। जिसका एलबी में अच्छा सुंदर सुंदर लड़के है ना, इसका एलबी में अल्ट्रा को जरूर देखने मिलता है। समझ लो अल्ट्रा थोड़ा मेंटल है। मोरा अल्ट्रा फ्रांसिस बोल रहा है
काजलगावनिनो अके काजलगावनि आरोना काजलगावनि अके नोंनि कभार डान्सखौ दा नायगोन दे आङो माहि माइस्ला मौसुमि नोंनि कभार डान्सखौ दा नायगोन आं आंनि भिडिअखौबो नायनानै कमेन्ट खालामना हो नोंनि कभार डान्सखौ दा नायगोन आं प्लीज सपोर्ट गाइस बोल रहा है देखो सोनाली के साथ सपोर्ट हो जाओ बाय दिव्या ऑन थैंक यू सो मच दिव्या जाएगा क्या थैंक यू सपोर्ट करने के लिए थाथ'दो दे ब्र थाथ'नोसै थैंक यू अके थैंक यू एबी ब्रादर थैंक यू सो मच सपोर्ट होफैनायनि थाखाय यहाँ सभी संजीत का भी है हाँ सभी है तू भी है मेरा गर्लफ्रेंड देखो बबीता है ना बबीता मेरा मेरा वाइफ है बबीता के साथ एक बेटा भी है मेरा और संजीत का सब गर्लफ्रेंड यहाँ पर है बोल रहा है हाँ हाँ मौसुमिया बुंदों नामदार ना मौसुमि आरने ओमफ्राय माहिने बोला दिव्या प्लस आल्ट्रा मौसुमी ने बोला नामदों अल्ट्रा ने बोला बबीता प्लस संजीत प्लस माही इसके बाद हंस रहा है अल्ट्रा ने बोला माही प्लस योनी सिंह तेरे माही देखो क्या क्या बोल रहा है आपको अल्ट्रा ने थोड़ा अल्ट्रा को भी समझ सिखाओ समझाओ एबी बसु हरबाय नारना एबी बसु हरबायनो थांबाय एबी बसुआ बेनिफ्राय अल्ट्रा ने ओ भाई बोल रहा है बबीता ने बोला संजीत तो बहुत सुंदर है रे बोल रहा है मैं कहा सुंदर है तो बहुत सुंदर है देखो इतना लाल लाल लिपस्टिक लगा रहा है आप इतना लिपस्टिक लगाता है रे अल्ट्रा ने देख के पागल हो गया बोल रहा है मेरे से पहले से बोल रहा था वो बबीता ना बबीता इतना लिपस्टिक लगाता है ना मैं पागल हो गया बोल रहा है अल्ट्रा ने इसके बाद महीने बोला दिव्या प्लस अल्ट्रा इसके बाद फ्रेंड्स ने बोला ऑन एबी ने बोला मौसु बसुमतारी साबधान कमेन्ट चेक बक्स खालामफिननो नै जोंना मौसुमि बसुमतारी नोंखौ एबिया साब खालामबायनो एबिखौबो बेग होफिनदो एबिजों बेग होफिनदो मौसुमि बहा खारखो कमेन्ट खालाम अल्ट्राने बोला माहि प्लास जों प्लास सन्जि यो ओमफ्राय एमाव मौसुमि सिस्टार दान कमेन्ट चेक मौसुमि नै जोंना एमावजोंबो लोगो जादों एमाव साब खालामबायनो माया बुंबाय अल्ट्रा प्लस जनि सिंह की बेटी हाँ हाँ अल्ट्रा ने गुलू गुलू मैं तो पागल हो गया रे संजीत के लिए बबीता ने क्या डायलॉग मारा थे बबीता ने सुबी हेलो ब्रदर हेलो गुड मॉर्निंग सुबी सिस्टर गुड मॉर्निंग मोस्ट वेलकम मेरा एलबी में आपका स्वागत है बोलो सुबह का ब्रेकफास्ट हुआ कि नहीं हुआ की करे को सुबी सिस्टर की करे को चाय नाश्ता बनो इसके बाद फाग्ला आं ब्राजिलनि मोखांखौनो नुवाखै साला ब्राजिल दासो ब्राजिलनि मोखां नायदों अल्ट्रा ना ब्राजील का जमा है अल्ट्रा ब्राजील का है ब्राजील का मतलब जमाई ब्राजील का जमाई गुड मॉर्निंग संजीत 21 लाभ इउ नाम्बार आरोना थेंक इउ सो माच गिदिगा दिनै मा गोसोखांनानै आलाय बुंखो नोङो फाग्लासो जाबाय आं दा रागा जोंबा खुरैसो दैयावनो बारसोमनानै थैगोन आङो ओमफ्राय सुबि लाइक दान बर' ब्लग लाइक दान दासो लाइक होबाय ना थेंक इउ सो माच अल्ट्रा मा गोमाहि थोड़ा नौटी बबीता ने बोला संजीत आप क्या जॉब करता है मैं क्या जॉब करेगा कुछ भी जॉब नहीं करता है ऐसा काम करता है मैं थोड़ी बड़ा जो काम मिलते ना वो करता है मैं आजकल मतलब अंगनवाड़ी है ना अंगनवाड़ी में कर रहा है इसके बाद बबीता क्या एमाव ने बोला गितिका गोसो थोजानो ना मा होनदों गितिका होनो एमावजों गोसो थोजानो नामानो एकदमबारे हांसोनिखाया एमावना ओमफ्राय आल्ट्रा मा बुंखो माहि नाइटिगोल्स नोलै सुबि स्लीप टाइम 10 PM हेयर बोल रहा है ओके 10:33 में ओके सुबी बताने के लिए सुबुरा ज्वाइनिंग मी बोल रहा है मानो सुबुरा आपको ज्वाइनिंग होने के लिए बोरो ब्लॉग ने बुला रहा है सुबीरा बारा हिंदी रोङालै इंग्लिश रोङो इंग्लिश रायलायनांगौ जों
इंग्लिश रायलायनो बावलायलांबाय र' इसके बाद एमाव आं दासो सनजितखौ गोसो थोबाय नांबाय आरोना ओमफ्राय थोदबाय आं येस जानो फंबाय आंखौ एबिएम आंखौ बाय बाय गाइस थेंक इउ सो माच एबि बाय बायनो थेंक इउ तो कब आएंगे त्रिपुरा में संजीत मोरा बोल रहा है शैली शैली नहीं बबीता पैसा डाल दो बबीता ज़्यादा नहीं 5,000 डाल दो 5,000 देने से आ भी जाएगा मैं ओमफ्राय दिनु फैदों लाइक दान थेंक इउ सो माच दिनैसो दिनु आंनि एलबियाव आल्ट्रा गुड मर्निं ओइ आल्ट्रा नै गुड मर्निं नो ओमफ्राय भाई नों थैबाथाय बाजिफोरा फाग्लि जाजोबगोन माथो होनदों आरोना मिथियालै आं थैबाथाय मा जाजोबगोनथाय ओमफ्राय दिनु अन बिबर'आ दिनु जयनिं मि होनदों दिनु नै जोंना बिबर'जों जयनिं जानांगौनो ब्लु होबाय आंनो दिनुनोबो इसके बाद हाय सनजितखौसो हायाव उन्दुनानै गाखोनोसै आं होबा जागाया नारा मामखो इमाव जोंना ओमफ्राय आल्ट्रा आगै नों नै आल्ट्रानो गाखैसो होनदां नों आल्ट्राया सेस लै हले मान सनमान गोमाजोब्बाय नोंना आल्ट्रा आगै होनजालायबाय मा गिथिका होनदों आल्ट्रा आगैनो दिनाव लोगो दंखायो दं बर' ब्लगनोजों लोगो दंखायनो दिनु बेग होदो दे गोरिबा होनदों नोंगौ नामा होनदों मिनिफायलै गोरिबा दिनैसो बेसेबांबा अबेबा माबायाव दं गोरिबा आल्ट्राया मा बुंखो देखा गाइस शैली का घंटा रहता है इसका शैली का उल्टा रहता है इसका क्या बोलता रे क्या ओ माय गॉड हर बार शैली है मैं बोलता हूँ अरे मतलब क्या बोलता रे तू भी वो बेटा पागल हो जाएगा रे कितने का हंस रहा है दिनो ऑन सुबह ने बोला बड़ो ब्लॉग ओके सिस्टर ओके फ्रेंड बोल रहा है हा रा तो सिंग इसके बाद फाग्ला बिदि मा गोरबोखो ना मा मामखो गोरिबा इसके बाद हेलो फ्रेंड्स एवरीवन बिकम फ्रेंड्स विथ सुपर सिस्टर ऑन बबीता प्लस सनजित प्लस मायो गर्ल्स आल्ट्रा मा मांखो बबीता नन बुजिलालै माथो दाना दंलाय ना बुंबाय ओरैबा एमाव मिनिबाय बेबर' अन गिथिया गोरिब गुमै सना आंनि बिखा किडनिबो जाहैलाय लांगोन दा दसे थानानै दिनो अन ओके बाय आप तो मेरे को शैली कहता है बबीता है होगा बबीता ऐसा नहीं रे बबीता पागल मोरा बबीता शैली की बिना रह नहीं सकता संजीत भाई ने मोरा अल्ट्रा क्या बोलता है अल्ट्रा ने गितिका सना नंखायखौ बुङो ना नंगौखौसो बुङो होनदों आरोना माबा गोरिब र' गितिकाया नंखागौखौसो बुङोलै गितिकाया बबीता ओके बेबर बोल रहा है अल्ट्रा ने बोला भाई रुको ओ गया भूल गया संजय बोल रहा है बबीता रुको भूल गया सुबह ने बोला यू हैव ऑफिस और टी ब्रो बोल रहा है ओके थैंक यू सो मच सुबह थैंक यू सिस्टर इसके बाद गरीब ने हार भाई ने दिनु ऑन फ्रेंड्स ने बोला ऑन अल्ट्रा ने बोला संजीत भाई अर्जुन ने बोला हाय अर्जुन हाय कैसे है बताओ थोड़ा हाँ ठीक बोला अल्ट्रा संजीत मेरे को भूल गया बोल रहा है तेरे को क्यों भूलेगा ते मेरा बेटा का माँ है तो इसके बाद फ्रेंड्स बेबी क्या कर रहा है बोल रहा है देखो अल्ट्रा ने अर्जुन ऑन वाओ गीतिका सुना नाम डरना अर्जुन हाय गुड मॉर्निंग कैसे हो बोल रहा है अल्ट्रा बबीता मर जाओ अभी बोल रहा है
अर्जुन ठीक हूँ बोल रहा है अर्जुन। बोलो सुबह का चाय पानी नाश्ता ब्रेकफास्ट हुआ कि नहीं हुआ? अल्ट्रा ने बोला। और अल्ट्रा ने बोला ट्रेन नहीं वाला है। गीतिका हंस रहा है। अर्जुन ज्वाइनिंग में बोल रहा है विवरण ने। ऑन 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 ऑन। गोरिब आगै मा खालामदोंनो? गोरिबखौ आगैसो होनबायलै दिनु बावले सेस। माव मा खालामदोंनो? अल्ट्रा सनजित भाई चेक लन्दन अल्ट्रा सेस। इसके बाद खाना बना रहा है बोले वाव अल्ट्रा फ्रेंड्स कौन सा सब्जी बनाया है? बैनाय आं खामानि मावदोंलै आराखौ जरा हाजिरा लानो। ओके गोरिब गुमै ओके थेंक यू सो माच सापर्ट होफैनायनि थाखाय। आहाबो खामानि दंलै दस्रासोआवसो आरो आंना खामानिया। बाटांगा संजीत साइले कहता है तो मुझे बोलो या। अरे नाम में ऐसा ही होता है रे क्या बोलेगा दिमाग थोड़ा। सुबह ने बोला बोरो ब्लॉग कॉन्टेक्ट टू यू फ्रेंड्स अस बोरो ब्लॉग नोंखौ साब खालामबायनो दै जोंना माबाया नै सुबुआ ओमफ्राय सुबुखौ बे होबानो जाबाय। सुबुजों इंलिससो रायलाय दै बेयो बारा हिन्दी इंलिससो रोङो। ओमफ्राय अर्जुन ने बोला है बोरो जी आपको पास गुल्लू है ज्वाइनिंग करो। हाँ बोरो आपके साथ ब्लू है अर्जुन को साथ फ्रेंड हो जाओ। अर्जुन बैग देगा टेंशन लेना नहीं है। अर्जुन इतना अच्छा लड़का है कि आप लोग अर्जुन का फेस देख जाएगा ना तो पागल हो जाएगा इसलिए फ्रेंड हो जाओ। अल्ट्रा ने फ्रेंड्स ओके बोल रहा है। गोरिब ने बोला दिनु आब' खामानि मावगासिनो आं दा ओके हिन्जाव लानाय खोथा दंलै हिन्जाव लानायनि खामानि मावाबाबो जाया। बेनिफ्राय दखानाव दं गिथिखा ओंखि इन्दियाराव दखानावसो दंहैयो होमबा दखान होयो नामा होमबा सारसा। बेनिफ्राय अर्जुन ने बोला सपोर्ट करो प्लीज अर्जुन के साथ अर्जुन को आपको भी मैं ब्लू देता हूँ अर्जुन टेंशन लेना नहीं मेरा में इमा फ्रेंड संजीत भाई ले बोल रहा है दे मावना होगो एसे गोरिब अंदर बाय संजीत बोल रहा है साला बबीता बाय बाय कर रहा है तो तेरे मोर कब कब एलबी मेरा एलबी टाइम में रहता है तो बताओ आपका एलबी कब है बबीता। उसके बाद और क्या क्या हो रहा था आप लोग मतलब बबीता क्या क्या हो रहा है आप लोग थोड़ा मुझे भी मैं जान सकता है क्या? अल्ट्रा ने बोला संजीत भाई यो इमाव ने बोला सोना गिथि खानों बाय बाय फैनाय ओके गोरिब थैंक यू सो मच दे गोरिब गुमै सापर्ट होफैनायनि थाखाय थैंक यू न्यू फ्रेंड कम प्लीज जोइनिंग देखो गीतिका है गीतिका की साथ फ्रेंड जो नया है मैं गीतिका को भी ब्लू दिया है। इसके बाद बेटा खाना बनाओ बोल रहा है देखो संजय के लिए बबीता खाना बनाओ देखो अल्ट्रा ने बोल रहा है अल्ट्रा के लिए खाना बनाओ बबीता। फ्रेंड्स ने हाँ अल्ट्रा जी बोल रहा है कौन सा सब्जी बना है फ्रेंड्स। एमो ने बोला हेलो दिनु नानी खबर होनदों फ्रेंड्स वाव अल्ट्रा नानी गाबदों निजना माबाया गिथिकाया बेनिफ्राय दिनु मोजां आदा जुमाव होनदों आरोना अब जुमावसो एमावसो दा एमावखौनो जुमाव आं लास्ट मोनदोंमोन। तो फ्रेंड्स हे फ्रेंड्स बोल रहा है संजीत नागाबे आरो गोरिब गुमै दारना गिथिकालाय मानो गाबलाबायखो भाई बबीता का बबीता संजीत का एक्स गर्लफ्रेंड है जुमाव नङालै आं एमावसो होनदों आरोना एमावसो सुबु आइ जइनिं नोंखौबो जइन खालामबायनो मा गाबखो गिथिका दारना हम लोग का अर्जुन ने भी रो रहा है अर्जुन क्यों रो रहा है रोना नहीं चाहिए ऑन दिनो ऑन आज की बात में एलबी नहीं करूँगी संजीत क्या क्या कि तो मुझे बोल गया अरे मोरा बबीता गीतिका कितना भाई बोरा गर्ल से सब संजीत का है बोल रहे थे नॉन थैंक यू बीबोरो थैंक यू बोल रहा है बीबोरो आपको थैंक यू बोल रहा है सुबह ने थैंक यू बोल रहा है जाना लाग्रोनि रनो ओके बेनिफ्राय माथो रावबो अना होनदों आरोना गिथिका अनोब्रा मा ओंख्रि जाखो गिथिका खोन्थालाय फुंनि ब्रेकफास्ट मा जाखो सपोर्ट हो जाओ गिथिका के साथ सपोर्ट अर्जुन गिथिका के साथ फ्रेंड हो जाओ अल्ट्रा थर्ड ईयर आस दिनु जी नामदों दिनु अन सुबु ब्रो
ब्लू प्लीज ओके ओके ब्लू दे दिया है टेंशन ले ब्लू दे दिया है ऑन थैंक यू सपोर्ट सपोर्ट इसके बाद फिर से साइली बोल रहा है कब बोला रे मैं साइली मैं बोबिता बोल रहा है और आप साइली बोल रहा है इसके बाद यार सर रुक रहा है ऑन ओ बिस बिस बिसिनालि गितिका बिसिनालि गितिका खिनो मा ओंख्रि जाखो गितिका मा साहा लोंबाय नामा मा बादाम नामा माबा नामा मा होनना बुंगोन जुखाम जाबाय नामा बबीता उसकी दिमाग में ओनली शैली है वेट गर्ल्स पागल अल्ट्रा ने क्या बोला अल्ट्रा बबीता अल्ट्रा ओनली माही का है माही किधर गया रे माही बेनिफ्राय सुबु ने बोला थैंक यू बोला ओके ओके सुबु सुबु तो बहुत अच्छा रे सुबु का वॉइस सुपर है सुपर बेनिफ्राय गितिका मा बुंखो दानो ओंखाम मोनजायो नामा सनजित मानो मोनजाया नै आंहा जाबानो मोनजायो माथो आंलाय जों खामानि मावग्रा मानसि ना बेनिफ्राय नोंसोर बादाल नोंसोर जाया खोमा मिथिला आरोना ओमफ्राय आल्ट्रानेमलाय लोमजाबाय खबरा दै लायो होनदों आरोना अन फाग्ला आल्ट्रा नोंबो बेनिफ्राय दिनु अन फ्रेन्ड्स अनस ओमफ्राय जोंना गितिका गल' नायबाय गितिका सिस्टार मेगि जायाखै नामा दारा ओं गितिका मेगि जायाखै नामा नोङो मेगि मानसियाथ' गितिका सिस्टारा मेगि जायालै माबा ललिपप माबा माबिसो जायोमोन इयो भिडिअ नुदोंमोन आङो एकदम जानो लुबैथारदों आं होनना बुंलायनाय भिडिअ नुदोंमोन बावबाय आङो बेनिफ्राय सरि खानस्रिसो होनदों ओंलै खानस्रिया लेंदें लुंदेंआ अनन इसके बाद दिन सुबह सिस्टर आपका एरिया में घूमने जाना पड़ेगा रे बाद में अल्ट्रा नोंनि थाखायनोथ' जानो हाला आं मेगिखौ दारना नोंलै खानस्रि बायदि लंला लंलिथारबा ललिपप सिस्टार नों ललिपप ओइ थांगासिनो दं माबा मा होनो कन देखाय सापर्ट माबा मा होनो आल्ट्रा ब्र एसे हेन्देल खालामलाय आङो फुंनि नास्ता जानो दे आल्ट्रा प्लिज अननानै कौन है प्लीज एक दूसरे को मैं सुबह का नाश्ता खाएगा अल्ट्रा नेगेटिव सानलायबाय नामा नों सनजित ललिपप होननायखौ होनलै आल्ट्राया एसे मानसियानो आल्ट्राया एसे माबा मिस्टेक मोनबानो माने लांखायोलै डेन्जार बे अल्ट्राया और अल्ट्रा ओके ब्रो बोल रहा है सुबह ने आप लोग मतलब थोड़ा सा बात करते रहो मैं थोड़ा नाश्ता करेगा और क्या नाम था अल्ट्रा प्लीज सभी को हैंडल करो प्लीज मेरा भाई
सफैमारबाय सोर सफैखो आयु नायफिनो र' आं माने माबादोंमोनलै फुंनि नास्तामोन बाय बाय गिटिके गाइस अके अके बेनिफ्राय सुबन थेंक इउ सन्जीब बाय नों अके अके ओमफ्राय जोंना कबिता फैदों मसुलकाम मैलु गेमिं फैदों अके अके आं कमेन्टखौ बारजोब्बाय लोगोफोर माने आङो ओंखाम जादोंमोन नालाय ब्रेकफास्ट जादोंमोन हम लोग का एस नाइक का कोई आ गया हेलो वाओ बोल रहे वाओ वाओ कौन सा वाओ बोल रहे अल्ट्रा गुल्लू गुल्लू है देख रहा है बोल रहा है अल्ट्रा साला गुल्लू गुल्लू है अल्ट्रा ठीक से मारना पड़ेगा रे नहीं हम दोनों मिलके हंस रहा है वाह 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 चलो कौन है अल्ट्रा बोल रहा है ओ मैं अल्ट्रा को आप लेके जाओ घर जमाए रखो घर जमाए ओमफ्राय जोंना सोर सोर दंमोन देलाय मैल' प्लिज कमेन्ट कबिता प्लिज कमेन्ट आं माने कमेन्टआ थालांबाय नालाय सन्जित भाई मिसिंसो नामा इमान फास्ट जायो ओद फाग्ला आं जेबो फाथा मोना मिथिबायना बेदरबाबो खुरजोबखायो आङो फुंनियालाय आरो ओंखाम एवनायालाय ग्लब ग्लब थां बेनिफ्राय जोंना कबिता अन थेंक इउ स' माच कबिता जोंना नै जाम्बा माबा आल्ट्रा नै कबितासो नोमबोजाया ओमफ्राय अन थेंक इउ कबिता थेंक इउ आल्ट्रा अन ओमफ्राय अन सोर सोर दं देलाय मैल' गेमिंआ थांबाय नामाब्रा ब्र' कबिता अन साला आल्ट्राखौ हेन्देल खालामथिनाया मरा आल्ट्रा बाय बायनो नै प्रिन्स मोनखौ बाय बाय सन्जितनो हेल' आल्ट्राया होखारहरजोब्बाय होमबा मानसिफोरखौ हाँ क्या है बबीता जी बोल रहा है बबीता जी क्या है देखो हम लोग का प्रिंस ने पूछ रहा है जोंना कबिता मिनिलाबाय आरोना नै ओमफ्राय अ भाई आरो गोदान बाजै नांदोंना मा गोदान बाजै बिनो फुराना बाजै न थैंक यू सो मच स्नाइकिया बोल स्नाइकिया सुबह नाश्ता पानी खिदिवा बा कबिता दे फुंनि मा जाखो खोन्थाहरदो ओमफ्राय आरो गोदान बाजै सन्जित भाई दाना गोदान नङालै फुरानासो मैल' गेमिं दङ थेंक इउ सो माच मैल' गेमिं ब्रादार आं माने एसे माबा माबि जादोंमोन आरो ओंखाम ओरै एसे माबाय आरो ना ओमफ्राय मस्ट वेलकाम जोंना मैल' गेमिं ओमफ्राय मैल' गेमिं ब्रादार बुंदो मा खालामबाय दङ बोरै खबर सबर दा साननैसो इसके बाद बेसेबां लायोब्रा बाजै जाना आल्ट्रा बांगाल खोमाखै नोङो बांगाला माबायदि लायो 100 जन गाहाम बेनिफ्राय अन थेंक इउ आल्ट्रा अन जो फ्रेंड्सनि अन है थैंक यू सो मच काल्टो फ्रेंड्स अन ओमफ्राय ब्लू दो मुझे भी ज्वाइनिंग करना है ओके यस नहीं अभी ब्लू मांग रहा है मेरा दोस्त को आपको भी ब्लू दे दिया है कबिताया अन भाई नोंनि एक्सआ फैयाखै नामा दारा आंनि एक्सआ सोरमोनलाय अन थेंक इउ जिउ फिसा लागोन आरो नों बांगाल बायदि जेव फिसा लागोन आरो नों बांगाल बायदि दाना लागोनब्रा फाग्ला एकदमबारे रावबो हिलायनो हायि बायदि आरो ना माने नोङो गिगोन आरो ना बायना हिन्जावानो इना 10 जन फिसालाफोरा 20 जन सासेयाव सानै सोर हिलायबावनो हागोन नोङो आल्ट्रा बिदिबा गुड मर्निं कबिता गुड मर्निं अके नाइकी थेंक इउ अके नो प्रब्लेम एस नाइकिया बोलो सुबह का नाश्ता पानी वाकि दिवा अल्ट्रा अन कबिता अन फाल्टुखा भाई आन्दारा 20 जन गथ'फोर वा सेंग्राफोर गोजायबो एकदमबारे लन्दा सेंग्राफोर गोजा होमबा नोंखौ रावबो हिलायनो हालाब्रा ओइ आंनो 16 खालामलाय नोंनो 16 खालामदो बे बेसेबां नालाय हालाबायो नामा सोरबा आंनाव आइडिया गैया थुब्रा आयु बेनिफ्राय मैल'आ पि नामदारा मैल' ब्र बोरै खबर सबर ओमफ्राय बडिगार्ड फिसाज्लाफोरा आन्दारा एकदमबारे बडिगार्ड माने आरो नोंखौ हिलायनो हालाब्रा रावबो
20 सन गाहाम फिसाला धेमालि नामा दंबा बोरै ओंखामखौ माइरंखौथ' संखानांगोन खेनसे संगासेयाव 20 सन गाहाम फिसाला एकदमबारे मोनसे फुटबल टीमबो जागोन क्रिकेट टीम जागोन आंहा आरोना आं लेफारिमेन जासिगोनब्रा ओमफ्राय फुटबल टीम बानायसिगोन फ्रेन्ड्स रावखौ बुंला न'खरैनो गेलेगोन अनन थेंक इउ कबिता साबधान कबिता नोंखौ साब खालामबाय जोंना सिनायखिया कबिता नोंनोबो ब्लु होबाय आं कबिता फ्रेंड्स आई एम फ्रॉम मंगोलिया बोल रहा है फ्रेंड्स देखो ये अल्ट्रा आप कहाँ से हो बोल रहा है अल्ट्रा मंगोलियन से बोल अल्ट्रा थोड़ा मतलब मेंटल है क्योंकि इसका मेंटल ना थोड़ा अच्छा नहीं होता है इसके बाद ऑन फ्रेंड्स ने बोला ओ अल्ट्रा बोला एन यू फ्रेंड्स बोल रहा है एस नाइकी थैंक यू बोल रहा है ब्लू ओके हुए गेमिंग ब्रो ब्लू ओके ने ब्लू होनो नागिरनाया र' ब्र' मैल' गेमिं ब्र' नोंनो ब्लु होबाय 8 दंबावो ना 8 दंबावो सोर 8 गाहाम दं कमेन्ट खालामदो दे भाई मा बुङो होनना ओइ साला अल्ट्राया सिख्लाफोर नुबा बारजाब जालायथार माथो देनजारलै नों अल्ट्रा बारजाबनो पिंकी आ गया हम लोग का पिंकी हेलो की मॉर्निंग बोलो कैसे है क्या सब्जी खाया है मुलाया ब्लग सनजित आं मैल'खौ साब खालामदो नारा सनजित आं मैल' आंखौ साब खालामदो अके नै ब्र नाय नोंखौ साब खालामबाय आं नै साबधान दे ब्र नै साबधान ओमफ्राय नोंनो दा आङो आंनि भिडिअखौ साब खालामनाय माबा दे आं नायना हरगोन दै जोंना मिलु ब्र आंनि भिडिअखौबो नायनानै कमेन्ट गारना गालांबानो जाबाय आं दा नोंनि भिडिअखौ नायना होगोन दै आं साब खालामखाबाय नै नोंनि सिगाङावनो ओमफ्राय अनन हम लोग का संपले गुड मॉर्निंग संजीव बोल रहा है मॉर्निंग संपाली दीदी गुड मॉर्निंग अल्ट्रा ने बोला थोट्स भाई सिख्लाफोरजों रायलाया रायलाया नोङो बारजाबनो गुड नाइट ब्रो बोल रहा है ओके सुमी सुबु ओके गुड नाइट स्वीट ड्रीम सुबह लोग का अभी नाइट हो गया ना इधर हम लोग का तो अभी इधर मॉर्निंग डे है और आप लोग का इधर नाइट है ओके फ्रेंड्स ने बोला आई एम फ्रॉम त्रिपुरा एस नाइकिक ने बोला कमेंट भी दिया चेक करो कविता अल्ट्रा ने बोला ओ फ्रेंड्स विल सुबह ने बोला सी यू टुमारो ओके सुबह ओके ओके साब खालाम बायनर ओके मैल' ब्र ओके ओमफ्राय एस नाइकिक बेक करुं कार्बि नाना बाय नों काला कबिता नै पार्टिसिपेट थाङो साला गावनियावबा थाजानो लुगैयो बेनिफ्राय बाय ओके मैल' ब्र ओके नों ओके नाइकियानो ओके बबिता नों बाय ओके सुबु बाय सी यू अगेन फिर मिलेगा अल्ट्रा ने ऑन हम लोग का पिंकी ने बोला व्हाट इज टीस पीने वाला व्हाट इज टीस पीने वाला दारू खाम्बा गाइखेरखौ मा बुङोमोनलाय इंलिसाव मिल्क टीस मिल्क बेनिफ्राय बाय ओके अल्ट्रा ऑन मैल' साबधान मुलाखौनो होनबायलां मुला साबधान नै जोंना प्रिन्सआ प्रिन्सखौ बेक कर दो अल्ट्रा ब्र गेमार आंजोंबो लोगो जादेनो अल्ट्राया मा बुंखो बाहाय खात्रा फरायो माथो ना खात्रा फरायनाङो बानायजालाबायनानै मैल' आं मा होनना बुंखो आं खालामा जायो होनना बुंदोंना फाग्लालै अल्ट्राया एसे मानसिया सय गरम माही ऑन थैंक यू सो मच माही आ गया थैंक यू ऑन माही बोलो क्या सब्जी खाया है क्या मतलब सुबह का ब्रेकफास्ट खाया है पिंकी ने बोला हाउ आर यू
पिंकी आई एम फाइन और बताओ आप कैसे हैं पिंकी जी। मिलियन ओके फ्रेश बोल रहा है। अल्ट्रा ने बोला सॉरी बाय ब्रो बोल रहा है। एस नाइकी ने बोला ऑल फ्रेंड ज्वाइनिंग मी। देखो ऑल फ्रेंड नाइकी के साथ ज्वाइन हो जाओ नाइकी। ओ आई ज्वाइनिंग टू माही देवर ब्लॉग बोल रहा है। ओ माही देखो सुबह ने आपको सब क्या है बे कर दो ब्लू। ओके ओके ब्लू ना ओके। साइली नायबाय थादों जादों नोंगी नारना मैल अल्ट्रा क्या बोलता है मैल नॉन नॉन अल्ट्रा ने बोला आई एम माय यस आई एम यस ब्लू दोनों ब्लू बाय मन कौन है भाई कमेंट करो। अल्ट्रा अल्ट्रा सिख्ला नुबाथाय बारजाबो लोगो जाबाय माथो। आप क्या बोला रे मुझे इंग्लिश नहीं आता रे। डू यू हैव एनी एट होम। वाह पिंकी बोलो आप व्हाट आर यू डूइंग। अल्ट्रा ने बोला माइन अल्ट्रा प्रो जादो रा आरोना ओइ अल्ट्रा फाग्ला नै नोङो जोंना मैल'आ गेम मैल'आ लोगो जानो लेंगासिनो दङ। मैल' बाय आन जायो गाबोन गाबोन होगोन बेग नाम जाना 24 घन्टानि उनाव होनदों नामा फालालै जोंना अल्ट्रायाबो डेन्जारलै अल्ट्राया एकदमबारे सिख्लाफोरजों थायो सिख्लाफोरनिया बुद्धि जाजोब्बाय ना सिख्लाफोरनि बायदि थगायग्रा बुद्धि जाजोब्बाय। प्रिन्सनि अन थेंक इउ। कौन है कमेंट करूंगा तो बाता है। ब्रदर ऑन हेलो बोल रहा है। हेलो हेलो सो ब्रदर मोस्ट वेलकम आपको स्वागत मोस्ट वेलकम। थैंक यू सो ब्रदर लाइन देने के लिए थैंक यू।
Bye Ahmed, क्यों क्या हो गया? See you again next time. Okay. चलो कौन है प्लीज कमेंट करो. गुड मॉर्निंग अशोक ब्रदर. गुड मॉर्निंग मॉर्निंग. बोलो अशोक ब्रदर सुबह का नाश्ता पानी हो कि नहीं हुआ? गस्ला लंपेन्ट सुनांगौलै गोसोआवनो गैयालै आङो जा गस्ला र' दे. अके गस्ला लंपेन्ट सुनांसिगोन जाला. कमेन्ट. सावधान प्रिंस बोल रहा है. देखो प्रिंस सावधान क्या है आपको. मिलो ब्रदर ऑन. थैंक यू. कमेंट. अल्ट्रा ब्रो साब खालामदो नै मैल' साब खालामबायनो. ओमफ्राय फ्रेन्ड्स नावदों अके मैल' नावदों. सन्जित लाइकल' होबाय दै आं डिउटिआवसो दं. अके सानजि जेबो नङा. अके थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय. सानजिया मास्टार मावो नामाब्रा खोन्थाबोगरालै. मास्टार मावनायखौनो बुहुत एग्रे फैसा थायोना सानजिनाव. जिउआवनो नेट पेक सोना हरनो हालायलायनाय. ओमफ्राय अन थेंक इउ जोंना मैल' ब्रादा मोननै मबाइलजों अन थानायनि थाखाय थेंक इउ स' माच. ओमफ्राय सोर दं कमेन्ट खालामदो दे. फ्रेन्ड्सनि बे अन हो. अन अके होनदों. अन थेंक इउ. स्लाब दं ना गैयाथाय जि सुनांगोन ना दिनै. ओइ स्राब गैया नामाब्रा जोंहालाय. लाइन ने थाब फैबा आं हमलै मबाइल लांलागोन आया. बड'लेण्ड हिर' नोङो माथो पकेटआलाय जिर'. ओइ साब थेंक इउ सो माच. अन थेंक इउ. कौन है प्लिज कमेन्ट करो. साबा दङ सोर दं खालामनाय जाबाय जोंना मैल'नि मोननै. ओमफ्राय इ मोनसे मोनथाम मोनब्रै मोनबा 6. कमेन्ट. मा जागोन दाब्लिउ बारायनो रोंला माथो गैला. 1000खौनो मोनहैला दाबो. थाइट 600खौनो बारला माथो आंना दाब्लिउ.
La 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 दिनैखि खिन्थावथाव आदा नोंजों जों हाबा जाथावथाव गुवाहाटी फैफिफारि नोंसा नामाया फाटि बेफारि रिहेल 50 रिल्स फ्रि नाव खिन्थावथाव आदा नोंजों जों हाबा जाथावथाव हय गुवाहाटी सारियालि रेबेला लाइक डान खालामबाय थेंक इउ सो माच लाइक डान खालामनायनि थाखाय थेंक इउ सो माच रे गुवाहाटी सारियालि ना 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 ला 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 रे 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 टेन ट्रे any can send message send a message to anyone message crew anyone can't and anyone can't send a message anyone can send a message कौन है गाइस तुंतुलु कौन है कमेंट करो तो मुझे पता चल जाएगा मेरा एलबी में कौन है रेबेल ब्रदर क्या हो गया कमेंट करो मैलो ब्रदर मा होनो फुंनि टुबिना फ्रेंड्स थैंक यू सो मच और मैलो ब्रदर थैंक यू सो मच आंनि एलबीआव थाबाय थानो थाखाय थैंक यू सो मच थैंक यू साबा दं माथो घन्टा मोनसे स्रानोसै घन्टा जायाखैलै घन्टा ग्रोब मोनसे जिनु गर्ल्स हाय ब्रो लाइक नाउ दैट नाउ ओके आईडी है क्या ब्रो आइडियालाय दंमोनलै दंनायालाय ओमफ्राय नोंनो हरखांबाय नामाथाय आङो सोलायलायाखै बोरलाय नोंजों मैल' ब्र नोंजों सोलायलायाखैमोनलै आङो सोलायलायाखैमोनलाय जुदि सोलायलायदोंमोनब्ला आइडिया गैला आरो आं बानायाखै खनसेबो ब्लु ना जिनु ग्लोस जालाय सोरैलाय नायगारनांगोन र' ओके जिनु ओके ब्लू देता हूँ जिनु आप मेरे से नया है क्या प्लीज मुझे भी सब कर दो प्लीज जुनू कमेंट करो एक बार कमेंट तो करो जुनू ऑन थैंक यू जुनू गर्ल्स ज्वाइनिंग मी जुनू जिनू अर्जुन भी आ गया मिलियो प्लीज सपोर्ट मिलियो नहीं आईडी जुनू ना ओके सोलायलायदों माथो मैलो राना आईडी गैला आं फुराना जाना जिनू साबधान जिनू प्लीज एक कमेंट करो र' जिनू कमेंट हरना नायनाङो आंखौ साब खालामाखै आंखौ साब खालामबासो हरनो हागोन आरोना बे कमेंट साब खालामाखैबा आंनाव कमेंट हरनो हाया जिनू प्लीज कमेंट करो हेलो जिनू जिनू साबधान जिनू कमेंट ब्लू होना हो जिनुनो र' ब्रादार आङो कमेन्ट हरबासो ब्लु होगोन खेनसे कमेन्ट हरबावनांगौ आंनाव मानो होनना बुङोब्ला आं दानि एनि वान आंनाव जाय साब खालामाबो कमेन्ट हरनाय खालामदोंमोन एबार जाय मानसिया आंखौ साब खालामनो बिसोर कमेन्ट हरनो हागोन बिदि खालामनो हाया आङो ओंखायनो र' नायनो आङो बोरायाव थांखो जिनुआलाय जिनु चैनल का फुल सपोर्ट ब्रो ओके जिनू चैनल का फुल सपोर्ट जिनू देखो मैं आपको ब्लू दे दिया है जिनू आप मेरा जिसका वीडियो रनिंग करना है मेरा वीडियो फुल वॉच करके मेरा लॉन्ग वीडियो फास्ट वीडियो में कमेंट करके जाओ मैं सभी का वीडियो रनिंग करके देगा ओके जिनू गर्ल्स जिनू गर्ल्स आप कहाँ से था आप कहाँ से है आप कहाँ से हूँ आप कहाँ से था आप कहाँ से हैं इसके बाद बबीता ने बोला संजीत आप इस
स्पीति सेलाबा देखा है क्या? कौन सा स्पीतला? एसपी टिल एसपी एसपी स्पिटिल सिबोला मैं स्पिटिल सिबोला समझा ओके ब्रो बोल रहा है जिनो ओके ओके जिनो आप कहाँ से हो हाउ आर यू जिनो हाउ आर यू आप कैसे हैं what are you doing now जिनो और जिनो where are you from एम डी पर है मुझे समझा नहीं रे बबीता मैं देखा नहीं रे बिनीता जॉइनिंग मी रिगो बबीता जॉइनिंग जाओ आई एम फ्रॉम मेघालया ओके मेघालया यस वेरी नाइस प्लेस रे मेघालया जिनु जिनु आई एम फ्रॉम आसाम जिनु ओके हाय भाई क्या इंग्लिश बोला फाग्ला हाल्ट्रा फैलायबाय नोङो साला नै सिख्लाफोर सासे मोजां फैबाबो बारजाब डिस्टार्ब खालामना होयो बि गेजेराव यो नावदो जिनू मैं आपको भी साफ क्या है देखो जिनू आपको भी साफ क्या है और आप भी मुझे लॉन्ग वीडियो देखिए आपका वीडियो बाद में निकलेगा निफ्राय आल्ट्राया यो होनदों ओमफ्राय हेलौ सनजित नाम दोनना जोंना माबाया रिन राइसआ हेलौ रिन राइस हेलौ मा होनो मा खबर माब्रै खबर सबर दे खोन्थादो हेलौ मसलका ओमफ्राय भाई सिख्ला फथायबाय थादो नांदा फाग्ला ग्लु नांदा जोंना रिन्स रायालाय हाबा जायोब्रा ग्लु होनहरलाबाय माथो हाबा जायोमोनलै रिन्सरायालाय अमा बिथै एवनाया जायाखैलै अमा बिथै एवनाया ओरैनो राइस अमा बिथैया बारा गोथाव जायाखै मैलिया साबधान फुल भिडिअनो जोंना मैल ब्रादारखौ साब खालामबायनो बेनिफ्राय आल्ट्रा जिनु आई लाभ इउ बेबी होनना बुंदों थेंक इउ ब्रादार लाइक जिनु आप गर्ल्स या बय है बेनिफ्राय जिनु साबधान कवर वीडियो सॉन्ग वीडियो लिटिल प्लीज रिटर्न कर देना बोल रहा है नोंहालाय मारै नारा आंना खबरा गाज्रिलै आंना खबरा गाज्रि बेनिफ्राय ग्लु सिख्लाफोराबो मिथियो माथो होनना दोनना ओंलै आल्ट्रा बोरै मिथिजोबखोथाय सोर फोरोंजोबखो बे आल्ट्रायानो फोरोंजोब्बाय ओमफ्राय जिनुआ मा होनखो खाना खाने ब्र खाना खाएगा ओके जिनु ओके खाना खाएगा ओके रिन राइस सोरबा साब खालामगोन नामा होनदों रिंस राय के साथ फ्रेंड हो जाओ जो फ्रेंड होना है उसके बाद वो बेटा ने क्या बोला संजीत मैदा साका का मतलब खाना खाया मैदा साका का मतलब खाना खाया हम लोग भाषा से ओंखाम जाबाय नामा हिसाबगा राइसआ अन राइस रिन राइस मानसिला हाबा जायोब्रा खोन्थाहरदो दे बेनिफ्राय आल्ट्राया मा होनखो भैया ने फिर प्लिज जाबाय सिख्लाफोरखौ जिनु ने मैलो गेमिंग ओके थैंक यू ब्रदर बोल रहा है रिन साबधान रिन राइस नै नोंखौ साबधान खालामबाय जोंना माबाया फ्रेन्ड्सखौबो बेग होदो दे नै नोंनोबो ब्लु होबाय आङो आल्ट्रा डेन्जारलै ने दाउ बना जमनाय बायदि जमबाय थाखायो ओमफ्राय जोंना मैल्य बारद्रा मा होनखो बबीता साबधान कर दिया बबीता आपको साबधान किया है देखो मुलाया ने और आप भी बबीता कर दो रिंस राया मा होनखो फिटनेस ओके थैंक यू सो मच बोल रहा है फ्रीनेस थैंक यू बोल रहा है आल्ट्रा मा बुंखो फ्रीनेस माय स्वीट लॉर्ड्स ही बोल रहा है र' बेग हरनि आं दाना
दे खोन्थाहरग्रोदो ओमफ्राय थोस बरिं नांदों बिनिखायनो फैदों दाना हे बरिं मा खालामनायमोन बरिं नांलाय नोंलाय आल्ट्रा आंखौ फल' खालामलाय इन्सटाग्राम फेसबुकआव फल' खालामलाय आं डिसक्रिपसनाव लिंक होखाना दोननाय दंखायो आल्ट्रा I have a no group friend संजीत में आपको देखता रहता है क्योंकि आप बहुत सुंदर है सच में बोल रहा है कि झूठ में बोल रहा है रे बबीता सच में या झूठ में बोल रहा है मैल' बोला आल्ट्रा आंखौ साफ खालाम आं साफ खालामबाय खेला नोंखौ साफ खालामदार आंखौ साफ खालाम ओइ माबा आल्ट्रा फाग्ला नै जोंना मैल'खौ मानो साफ खालामाखै नोंलाय ओमफ्राय लोकेश यूट्यूब चैनल लोक 99 अब क्या हो गया 99 हेलो 99 हाउ आर यू मोस्ट वेलकम फ्रेंड्स कमेंट करो बोल रहा है देखो हम लोग का राइस ने राइसआलाय बहानि जाखो राइस बबे रायजोनि राइसमोन खोन्थाहरदो दे मैल' बाय गाबोन होनना आरोना नै फाग्लालै बे आल्ट्रा आल्ट्रा नामाबो देन्जार नाम लाबायलै नों हले मा साननानै आल्ट्रा नाम लाखो दानो आन जागोन 12टा बाजियाव नांबाय आरोना कौन है प्लीज कमेंट करो कसम से संजीत आप बहुत सुंदर है ओके थैंक यू सो मच बबीता थैंक यू सो मच बबीता का तो शादी हो गया रे और हम लोग अल्ट्रा ने ऑन थैंक यू सभी को थैंक यू फिर भी सुंदर होने से क्या होगा बबीता सिंगल है सिंगल जुनू गर्ल्स साहब रिप्ले नहीं किया है माबाया जिनुआ ओंखाम जाहैनो होनना बुंदोंमोनलै ओंखाम जाहैबायदां बेनिफ्राय बबीता माय ब्रादार अनलि वान वाव आंहा मबाइल लांलाखैब्रा रेबेला मा होनखो हाय बबीता जी बोल रहा है रेबेल ने हाय बबीता जी बोले मैल' बाय गाबोन होनना बुंदों जोंना आल्ट्राया संजीत 38 प्लस 29 होगा बोल रहा है हट मेरा इतना नहीं हुआ संजीत 26 बोल रहा है 26 होने वाला है 26 होने वाला है 26 नहीं हुआ 25 रनिंग हो रहा है अभी 26 होने वाला है 26 होने के लिए थोड़ा और टाइम चाहिए बबीता फेवरेट है अल्ट्रा मोरा बबीता फेवरेट है अल्ट्रा मोरा बोल रहा है हाँ अल्ट्रा तो मोरा है बबीता माय आदू क्या बोला कौन है प्लीज कमेंट करो एक दूसरे के साथ यू नो फेवरेट्स आई एम फेवरेट बोल रहा है मैलो ऑन थैंक यू सो मच मैलो ब्रादा ऑन थानायनि थाखाय फ्रेंड्सनि बे ऑन थैंक यू सो मच मैला बाय माहानिनो मैला सोमायलै मैल'खौनो मैल' जोंना मा बुंखो माय अंजलि की लाइक की ट्रीटमेंट करने के भाई आं बारा बुजियालै रेबेलफ्रा इदि माबा रेबेल इदि हिन्दी बोबोरलाबायनायखौ फ्रेंड्स साबधान फ्रेंड्स आपको देखो राइसा बहानि मोनब्रा खोन्थाहरदो दे
बाद on थैंक यू। क्या बोला? संजीत आई लव यू का मतलब आं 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 नोनो खामजाक गो मरा संजीत आं नोनो खाम गो आं नोनो खामजाक गो ओके आं नोनो खामजाक गो आई लव यू का मतलब हम लोग का भाषा में आं नोंखौ मोजां मोनो on बबीता मा फागली मतलब का अच्छा हो इसके बाद on है क्या बोला बबीता फ्रेंड्स ने बोला संजीत साबधान नाहैलाय माखौ नायनांगौ साबधान रेस्टुरेन्ट ओके थैंक यू सो मच रेस्टुरेंट ओमफ्राय नों बहानिमोन खोन्थालाय दालाय मैं अंजलि की एलबी में जा रहा हूँ बोल रहे अंजलि थैंक यू रेबल थैंक यू सो मच थैंक यू मूल्य रेन ज्वाइनिंग मी बोल रहा है लाइक डान साइली थैंक यू सो मच लाइक डान मैलो ऑन थैंक यू राज ने बोला ओके मैलो दं ओमफ्राय राज नों बहानिमोन ब्रा रिन्स राज एसे खोन्थाहरदो ब्रा रिन राज नों बहानिमोन हाबा जानानै हाबा जायो खोन्थाहरदो बेनिफ्राय बबितानि बोला हाय रे साइली आ गया रे संजीत का प्यार बोल रहा है इसके बाद साइली टीम ज्वाइनिंग मी बोल रहे देखो साइली मैलियो आपको बुला रहा है ज्वाइनिंग होने के लिए बबीता ने बोला रेन ज्वाइनिंग मी बोल रहा है अभी बेटा मा ताबो फैलायबो मबाइल लांदों तेरी मेरी तेरी मेरी तेरी मेरी कहानी तेरी मेरी कहानी तेरी मेरी कहानी एक जिंजरी तेरी मेरी कहानी एक जिंजरी संजीत का प्यार आ गया बोल रहे अल्ट्रा ने संजीत साइली कितना अच्छा लगता है ना या ना जो साइली पूरा वेट है बोल रहे रेन राइस सावधान रेन राइस देखो फ्रेंड्स ने ऑन पिन कर दो संजीत मैं बाद में रिटर्न करूंगा पिन ओके दोस्तों बबीता आओ तुम बोल रहा है फ्रेंड्स माय स्वीट हार्ट बोल रहा है देखो जो नया है साइली के साथ फ्रेंड हो जाओ साइली बाद में बैक कर देगा बोल रहा है टेंशन लेना नहीं चाहिए दोस्तों इली ज्वाइनिंग करो बोल रहा है मैलो ब्रादार साइलिखौ ज्वाइनिं खालाम दे साइलिया दा बेक होगोन नो मैलो ब्रादार साइलिखौ ज्वाइनिं खालाम दे टेंशन नङा साइलिया बेक होआबाथाय आं रायहरगोन ठीक से ये संजीत पागल है साइली के लिए मोरा संजीत बोल रहा है अरे बबीता कब देखा तुम मुझे पागल हुए मैं तो ठीक हूँ ना अभी किधर पागल हो गया मैं फ्रेंड्स ने बोला मोरा अल्ट्रा बोल रहा है हाँ अल्ट्रा तो मोरा है और अल्ट्रा ने बोला मैल्य ज्वाइनिं खालामदो नामा नामदों अल्ट्रा ने बोला फ्रेंड्स यस बोल रहा है बबीता मैं कल पूरे रात नहीं सोआ हाँ देखो साइली ने पूरी रात नहीं सोआ बोल रहा बबीता और आई हैव ए नो गर्लफ्रेंड फ्रेंड्स बोल रहा है खालामदों थ' अल्ट्रा नामदों रिन्स राइसआव थांखो रिन्स राइस दिन रात ना रिन राइस गिदिर गैया बेनिफ्राय संजीत माय
संजीत मैं कॉल करूँगा है तेरे नाम का नंबर पर। संजीत मैं कॉल करूँगा तेरे माँ का नंबर पे। पागल तेरे को कान के नीचे बजाएगा तेरे को मैं। रिन्सा मा बुंखो साबधान मुल्यानिखौ साब खालामनानै दोननानै अरेन्ज राज नै साइलिखौ प्रेंक खालाम नै साइलि अल्ट्रा है साब खालाम रेंज राज बैक मिल जाएगा टेंशन लेना नहीं है बबीता साइली अल्ट्रा मैलियो है। इसके बाद फ्रेंड्स भी है फ्रेंड्स के साथ भी फ्रेंड हो जाओ रेंज राज रो खाला मैला बाय दा हरगोन मैलियो बाय दा हरगोन निजा अल्ट्राया खालामबाय रेंज साब आंबो साब नामदों ओमफ्राय सनजित बिगुर गाय साइली प्यार मा होनानो अल्ट्रा ने क्या बोला फ्रेंड्स माय हार्ट संजीत ने बोला नंबर मिल गया रे संजीत की माँ का ले लो और लेके क्या करेगा रे तो बबीता तो पागल हो गया मैलो सियारी जॉइनिंग हो जाओ साइली जॉइनिं हो जादों मैलियो ब्रादा साइलिखौ जॉइनिं खालामदो साइलिया दा बेग होगोननो बेनिफ्राय अल्ट्राया मोनदों बबीता ओमफ्राय ओए बबीता अल्ट्रा ने तुझको क्या क्या बोला रे वाह बोलना नहीं चाहिए बोलेगा ना तेरा हुसूर जाएगा इसलिए तुम्हें नहीं बोलेगा अल्ट्रा ने तुझे क्या क्या बोला बबीता आयो आयो ओमफ्राय अके नों ओइ माबा रिन्स राइस नाम्बार हरदोब्रा रिन्स राइस नोंनि नाम्बारखौ रिन्स राइस नै लोगोफोर रिन्स राइसखौ नायनोबा ए 50% नामा दे अल्ट्रा अल्ट्रा नामा बुंखो आपका लड़की एंगुर गया है बोल रहा है साब खालामबाय नामा नों सनजिनो नोंखौ प्रिन्स राज नोंखौलाय मा लांखौनो साब खालामखानायखा माथो आंलाय मा रायजोआवनो नोंखौ साब खालामखानायखा आङो प्रिन्स राज मा जुगावनो नोंखौ साब खालामखानायखा मैल'आ मा बुंखो भाई आपका जुदी प्यार नहीं चाहिए आपका प्यार जुदी नहीं चाहिए बोल रहा है ओमफ्राय अल्ट्रा ने बोला फ्रेंड स्मेल फिंगर हर दिन कॉल करूँगा आप मैं संजीत की माँ को संजीत के साथ बात करने के लिए साल बबीता तेरे को कहानी से बताएगा मैं संजीत ज्वाइनिंग करने के लिए बोलो वरना मैं जाती हूँ ज्वाइनिंग करने के लिए बोलो बार ना ओके मैलियो प्यार करना है तो अभी करो लाला की कोना शैली को गोली मार शैली में ज्वाइनिंग करूँगा रिप्ले करेगा करे मैलो ब्रादा शैलिखौ बे खालाम दे शैलिया दा रिप्ले खालामगोननो अन रिन्स राज बेनिफ्राय फिर से बबीता नहीं शैली बोल रहा है नहीं वो शैली का नाम पराठा में पागल ऑन अल्ट्रा बबीता उसकी दिमाग में ओनली शैली बोल रहा है बेनिफ्राय ठीक बोला अल्ट्रा ने बोला अरे पागल साला सभी लोग सभी पागल है रे मैं शैली का मतलब एसएमएस मतलब कमेंट पर रहा था इसलिए तो मैं शैली इसके बाद और मेरा दिमाग में
सकल है सकल ऑल्सो है हाँ अल्ट्रा की डिमांड ऑल्सो बात में नहीं चाहिए भाई अभी सब सही बोल रहा है वाह गेमिंग ब्रदरा ओके ओके गेमिंग ओनली ऑल्सो हेलो नोंसोरना हेलौ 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 ओमफ्राय गुड मर्निं आंना नाम्बार गैयालै सनजित दादा बा रिन्स राज मानसियालाय नोंलाय वान इउ जाखोब्रा रिन्स राजआलाय वान इउ जाखो ओमफ्राय आंबो फैबाय दाना राहुला अके थेंक इउ स माच फैनायनि थाखाय दिमाग में और दिल में शैली है संजीत के लिए on मैलो भाई on मोरा साला मोरास बबिता जोंना बसुमतारी मा होखो 30 लाइक दान थेंक यू सो मच 30 लाइक दाननि थाखाय न्यू फ्रेंड एड मी देखो न्यू फ्रेंड हम लोग का अभी आ गया राहुल आ गया राहुल को भी ब्लू दे दिया है और अमटिका को भी मैं ब्लू दे दिया है देखो कितना फ्रेंड चाहिए फ्रेंड हो जा मिलु ब्रादार नहीं लोगो जादों राहुल मोनजों आल्ट्रा मामखो आमटेका सनजितनि गर्लफ्रेंड जादों नामदारना बेनिफ्राय संजीत को गर्लफ्रेंड चाहिए बोल रहा है फ्रेंड्स ने बोला राहुल साबधान राहुल नोंखौनो प्रिन्सआ साब खालामबायनो बे होदो जन मा होखोब्रा रिन्सआलाय बुजासैलां बेनिफ्राय बसुमतारी जयनिं मी नाम दोनै बसुमतारी आमथिका जयनिं जानांगौनो अनामिका मैलुजों प्रिन्स माय सिम्पल लेट्स कहाँ गया बसुमतारी आब' जयनिं जानो नामा होनदों बसुमतारियाबो जयनिं जानो नामा होनो बेनिफ्राय मैल' भाई आंनो आंनि न'आव कमेन्ट हरदो ना हराखैनो ओइ मैल' भाई आंनि माबा आल्ट्रानि न'आव कमेन्ट हरदोंना हराखैनो आंब्रा बुजासैलां रेन्स राइसआलाय बयना गर्ल्स जाखो न्यू फ्रेंड सबमिट देखो न्यू फ्रेंड जो न्यू है राहुल के साथ फ्रेंड हो जाओ राहुल के साथ रिनराज राहुलजों लोगो जा राहुलजों लोगो जा बेनिफ्राय सोरबा दानो साब खालामगोन आं होनदों रिंसराज ने क्या बोला है रिंसराज को जो अभी साफ करेगा ना आप भी बैग बोल रहा है रिंसराज के साथ ब्रेक हो जाओ आई हेट यू संजीत बाय बाय ओके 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 इसके बाद राहुल ज्वाइनिंग मी राहुल के साथ ज्वाइनिंग हो जाओ देखो राहुल ब्रादार साइली दङ नै साइलिखौ साफ खालामदो नै आं पिं राहुल ब्रादार साइलिखौ ज्वाइनिं खालाम ओमफ्राय कमेन्ट होना दोन साइलिया बेग होगोन टेंसन लानाङा बेनिफ्राय बबिता किधर गया बबिता इसके बाद अल्ट्रा किधर गया फ्रेंड्स ने क्या बोला क्या है अल्ट्रा जी बोल रहा है और फ्रेंड्स बोल रहा है हम लोग हंस रहे अल्ट्रा ने और इसके बाद ओके बोल रहे राहुल ने ओमफ्राय सोरजों आगै नाजानानैलाय माबाजों साइलिजों लोगो जा बसुमतारी आब' साइलिजों लोगो जा बे हरगोननो दा हरगोननो खामानि मावदों इयो कमेन्ट हरना दोन आरो साब खालामनानै आंनि नाम होन एकदमबारे हरखागोन टेनसन लानाङा कौन है बसुमतारी साबधान कमेन्ट खालामना दोनहर आरोना कमेन्ट खालामना दोनहरनांगौनो राहुलखौ राहुल नोंबो खालाम अन अके थेंक इउ सो माच रिन्स आंखौ फेसबुकाव फल' खालाम रिन्स आंखौ ओइ रिन्स राज आंखौ फेसबुकाव फल' खालामला फेसबुकाव नाबा इन्सटाग्रामाव फल' खालाम दे
रिन्स राज आंबो बेग होगोन टेनसन लानाङा। रिन्स राज आंखौ फल' खालाम दे फेसबुक इन्सटाग्रामाव फल' खालाम प्लिज। ओमफ्राय बेग राहुल दङ राहुल नै नोङो मैल'आ साब खालामबायनो मैल'खौ बेग होदो दे। अ आंनि नेम बुं अ भाइ दारना आल्ट्राखौबो लोगो खालाम दे नै अन माबा रिन्स राजनाव आं मा सोंदोंमोन रिन्स राजआ खोन्थालानो माथो साइलेका खनिनो दाना मैल' आगै हर गोदान भिडिअ आरोना रिन्स अनन ओमफ्राय राहुला मा बुंखो अके मैल' होनदों थाम्स आप लाइक डान थेंक इउ स' माच थाम्स आप लाइक डान डेनिकलि थेंक इउ स' माच थेंक इउ ब्रादार मस्ट वेलकाम साइली तेरी प्यार मैं सो नहीं पाया सनजित ने बोला थोद साइली जों आं लोगोखासोनो अके लोगोखाबा जेबो नङा अके गामसा आगैया रे आगैया बोला अल्ट्राने अके बसुमतारी नामदों राहुल आमोन थाम्स आप एट मी नामदों आरोना थाम्स आपखौ ब्लू दे दिया मैं हो जाओ अल्ट्रा ये अल्ट्रा ना थम्स अप ब्रदर अल्ट्रा ऐसा हो गया आजकल जिस लड़की सुंदर है जिस लड़की सुंदर लड़की एलबी है ना तो इसका एलबी में अल्ट्रा को देखने के लिए मिलेगा ही मिलेगा इतना डेंजर फास्ट अल्ट्रा जेके अब हाय मर्निं बेनिफ्राय अल्ट्रा गामसा होदों मैला मोनदों बबिता बसुमतारी आंखौबो साब खालामदो आंबो खालामबायनो सन्जिब ब्र नों बहानि हा होनदों आं उदालगुरिनि नोंलाय बहानि नों बहानि आं दहाय मेसेज सोंगासिनो दङ रिन्स नों बहानि ओ भाई क्या बोला है नामदों आरोना ओमफ्राय राहुल 239 डन राहुल 239 डन हो गया राहुल किधर गया राहुल मेरा भाई थम्स अप ने आपको साफ क्या है थम्स अप को बेक कर दो राहुल भैया ओ राहुल भैया थम्स अप को बेक कर दो प्लीज इसके बाद जेके ने बोला आं माइरं जावदों अनला दे अनल दे आगैनो अके आबो दे माइरं जावदे अके थेंक इउ सो माच जेके आबो थेंक इउ बेनिफ्राय अनन प्रिन्स सानदों सोरबा जयनिं जानो नामा आरोना नै सोरबा जयनिं जानो नामा नो रिन्स राज मोजांबो रिन्स राज ओमफ्राय रिन्स राज नों बहानि होनना सोंबाय आङो खोन्थालाबो नामा ओमफ्राय आल्ट्राया होनदों रिन्स मा नामदों आदसा फैदों जोंहा निजे ब्रादार आदसा फैदों आरोना थेंक यू सो मच दोस्तों मोस्ट वेलकम निजय ब्रदर मोस्ट वेलकम मेरा एलबी में आपका स्वागत है इसके बाद बोलो कौन कौन है प्लीज कमेंट करो और एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ मुलाया ब्रो आमखौ जेके नार्जारि जयनिं खालाम आं मैल' नावदाना नै जेके आबो माइरं जावदोंनोलै मैल' ब्रादार नोंनो हरना दोनदो आल्ट्रामाखौ सनजित नोंनि साइलिया खारबाय नामा दारना नोंसोरनो जात बुङो दहायनो खारबाय रागा जानानै आइ हेड इउ सनजित होनलांबाय आंखौसो ओमफ्राय निजया मा बुंखो मा जबर आरे मा जबराथ' बिदिनोलै आदै लबर बायदि लावलागासिनो ओमफ्राय नोंनालाय माब्रै आल्ट्राया मा बुंखो जय होननानै मिनिबाय आरोना रेन्स राजा मा होनदों आल्ट्रा मा जाखो हा नामदों आरोना रिन्स राइस आंनि बुंनाय माथोखौ खोनाना खोनायालैलाय ओमफ्राय जे गोदान दंबा लोगो जादो बेग साफ खालामगोन नामदाना मैल'जों लोगो जानांगौनो जेके मैल'नि मोनसे चेनेलजों ओमफ्राय प्रिन्सआ निजय साबदान प्रिन्सआ होबाय इसके बाद रिन्स खुश नहीं होननानै मिनिबाय निजया सनजित अल्ट्रा मोरा ने क्या कहा आरोना
साला अल्ट्रा मोरा ने कुछ भी कहा था रे भी अल्ट्रा की वजह से ना साला अल्ट्रा को कान के नीचे बाजायगा रोखोमे बेनिफ्राय अल्ट्रा जानला मानला होनालै सालिखौ सालिया एसे मानसिया माबासो दा फाग्लि जालाबायबाथाय बोरैबा जागोन अल्ट्रा सोरलै सनजित नार्जारि अल्ट्रा सोरलै सनजित नार्जारि बे रिन्स राइसआथ' आंजों रायज्लायनो गोसो गैला बियो बेनिफ्राय यूट्यूब चैनल कूल बॉय 1996 क्यों रो रहा है अल्ट्रा फ्रेंड्स मेरा स्वीट हार्ट साबधान जेके बे गोदो नैजिना मुलायनखो इसके बाद मेरे दिमाग आज में करम करम करा है ओके फ्रेंड्स वीडियो रनिंग क्या ऑन होगा प्रिंस वीडियो रनिंग करके सब करो नहीं तो ऑन हो जाएगा जेके ऑन राहुल आगै साबधान दों राहुल आगै बखारगोन नै जोंना बिखुनजोआ साब खालामबायनो अनामिका बिखुनजोआ सब ही सब देखता है साइली बोल रहा है अल्ट्रा ने बोलो क्या कहा संजीत बोल रहा है खालिफा क्या कहा था ये अल्ट्रा मोरा ने इसके बाद अल्ट्रा ने क्या बोला बाजैया फाग्लि जाबाय नामफ्रा ओइ अल्ट्रा रागा जोंलै मिथिबायना माबा बारा बुंनो एसे मानो माबा मा होनना बुंगोन खर'फोरा थिग नङासिना जाला माला बुङा सॉरी गाइस जस्ट फानी बोल रहा है हम लोग अल्ट्रा ने दा कमेंट चेक खालामना रिटर्न हरगोन आं दाना चलो जेके दीदी के साथ फ्रेंड जाओ जेके नार्जारी ने सभी को बाद में कमेंट चेक करके आप लोग को बैग देगा बोल रहा है इसलिए सभी की सभी जेके दीदी को सब करके कमेंट करके रखो बैग मिल जाएगा टेंशन लेना नहीं दोस्तों टेंशन देना है किसी को ऑन नाइन ना बुंबाय मा रिन्सआ मा नाइन जाखोब्रा बुजासैलां रिन्सखौ नाइन नोंसो नामा रिन्स ओमफ्राय आल्ट्रा मादो अन आल्ट्रा मागो बे भाई नोंनि एक्सआ मोजां बुंनायखौ जानला मानलासो साबजोब्बाय जाना दं जेके अन थेंक यू सो माच जोंना निजे ब्रादारा खारबाय नामाब्रा बेनिफ्राय कौन है एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ दोस्तों फ्रेंड हो जाओ मनो जासिगोन नामा ब्रा बारा दिन गैलाना मनो जासिगोन नामा ब्रा दै नोंना दादा जेबानो जायाखै हाजारखौनो बाराखै हाजारानो जायाखै आंना फालासो दावलिथियानो मोनालै दं आदै नाव दाना अके दावलिथियानो मोना मा जानो हरसे सानसेसो होग्रा जानोसै आङो एकदम मानसियालाय बिराद फैयोलै आंनियाव फाथै जाबलायलायनाय होमबाबो दावलिथियानो मोना माथो निजय बाय 1 मिनिट खारदों होनना 1 मिनिट खारदों होनना मिनिबाय आल्ट्राया आल्ट्रायानो होखारहरजोबो सिख्लाफोरखौ सुब देख रहा हे सेरे बोले अल्ट्रा ब्र उन्दुनासो दंना खारनो हाया होनदां अल्ट्रा ब्र निजया उन्दुनासो दंनो बोरै खारलाबायनांगौ उन्दुनायालाय फाग्ला जेके अन ओके निजय बोल रहा है हम लोग का फ्रेंड्स ने जना निजय मिनिबाय ओके बायदों बे आल्ट्रायाना मानसिया एसे टिन्टुलुआ नांगोल बायदि नालाय बेनिखायनो आल्ट्राया एसे माबा आरोना मानसिया टिन्टुलु थोस भाई आं होखान आरोना राहुल ने भाई क्या हो बोल रहा है रैमालि फैलायबाय नै जोंना रैमालिया लाइक डान थेंक इउ सो माच रैमालि अके रैमालिया नों बहानिमोनलाय रैमालियालाय हाबा जाना हाबाजायब्रा मानसि मोजां मोजां सिख्लाफोर दंब्रा मिथियालै
नाम्बारफोर हरलै रैमालि नाम्बारफोरा हरलाबायदो नाम्बारफोरा आइ मसक हा ओके ओके लाइक थैंक यू सो मच अशोक ब्रदर थैंक यू मुझे पता है थैंक यू सो मच अशोक ब्रदर थैंक यू मोस्ट वेलकम और आप मेरा एलबी में एलबी देने के बाद भी मेरा एलबी में आया है थैंक यू आपको थैंक यू सो मच मैलो आगै फुल भिडिअ नायना साब खालामबाय माथो गावलायनोसो होयो होनो लै जोंना मैल' ब्रादारा गावलायलायोसो जोंना निजय एडमिनाव दोनै जोंना राहुला थोथसबाय मा होनलायलायदों आंनि एक्सफोर दंबा एलबिआव लाइन हरबासो ब्र ना केवन जेकेवन अनिमिका साबदा होनदों नै निजय बहुद दं एक्स दं जेके निउ फ्रेन्ड थेंक इउ राहुल ब्र दान खाम आं न'आव होनदों प्रिन्स बेबी काहा देदु निच्चा गेमिं वाइटि हेलो बोल रहा हेलो निच्चा हेलो ओइ अबाव थाखोब्रा लाइक दैट थैंक यू सो मच निचा थैंक यू लाइक दैट नेगले थैंक यू इसके बाद जेके ऑन अनामिका आबो थैंक यू नावदों पियो तिनतुलु साव खात्रा हा थामसाब आल्ट्रा ब्र लें लाइन हर एसे रायलायनि दारना जालै आल्ट्राया राहुल निचा न्यू फ्रेंड निचा अन थैंक यू सो मच निचा थैंक यू बिदां आब'नि अन इनिफ्राय के सनजित अरे लोगोफोर आं जि सुनो दै कमेन्ट गेलेलायबाय थालाय दसे जास्ट थाम्स आप निजय राहुल जेके कौन है सभी को मौसुल काम इनिफ्राय राहुल माबा आल्ट्रा ब्र दसे हेन्डेल खालामलाय र' जि सोमलाबायना आङो ब्लू डेडो ज्वाइन करने के लिए ना ओके गेमिंग आपको दिखता हूँ मैं अब नया है क्या मेरे साथ ओ पुराना है ओके ब्लू डेटा टेंशन लिए सभी को मैं ब्लू दिए अल्ट्रा ब्रो निजे ब्रो दसे गेलेबाय थालाय र' दे जि सोमनो आङो
लागायबाय था टिनटुलु लागायबाय था जोंना रैमालिया मिनिलाबायलै एसे रैमालिखौ एसे लागायना होलै जोंना आल्ट्राफ्राव एसे लागायना हो टिनटुलुजों ओइ माबा आल्ट्रा ब्र एथ मोजां मोजां सिख्लाफोर दङ नै लागायजोब ओमफ्राय लाखिबाय आरोना बारा एसेबां लागायना दै बारा एसे लासै लागायबानो जाबाय आं र' जि सोमनो आं लागायबाय थादो आरो किल'सन 30 थाखा सरि 30 थाखा सानजाब 10 केजि 300 जायो 10 केजिबा 15 केजि 15 बा 20 केजि ना 20 केजि 600 थाखा 18 केजि जागोन 18 700 थिगानो 30 थाखा खरि 18 केजि लागायबाय था दे र' दे लोगोफोर जास्ट लागायबाय था एसे आरो प्रिन्स माबा मा होनो थांनोसै आं ग्रनाट अके ओमफ्राय जोंना माबाया मा नामलाय आल्ट्रा बारा एसेबां गोसा लागायनाङा दै आरो सैमानि बायदि लागायनाङा आल्ट्रा
थैंक यू सो मच दोस्तों। मैं मतलब कपड़ा धो रहा था, अभी कपड़ा धो गया, मेरा कंप्लीट हो गया। गई मा राव गाबलायलायबाय बिसोरा खोन्थायाखै नामा बे आल्ट्रायाव थांगो होनबा मैना दाउआसो मोजां। मा मैना दाउ फैलाबायखो बेनिफ्राय अन थेंक इउ सोरां आब' थेंक इउ आं माने जि सुदोंमोन। अशोक ब्रादार में कपड़ा धो रहा था, इसे में वॉइस नहीं दिया था। सभी को थैंक यू सो मच। बाय आई एम गेट गान बोल रहा है। hey, आंखौबो खाबबाय थायो आरोना। रैमालि निजय सनाया बारे निजय जों मालाबानो गुलु गुलु जाना दं नामाब्रा रैमालियालाय। रैमालि सना साब खालाम गैयाबा भिडिअ नायनानै कमेन्ट हर दे होनदों। आल्ट्राया अन ओमफ्राय आल्ट्राया मिनि लाबोबाय निजय होननानै। बाप रे हम लोग का लाइव अशोक ब्रदर भी ऑन है। थैंक यू सो मच अशोक ब्रदर। मैं कपड़ा धो रहा था ना, इसलिए नहीं दे पाया मैं, इसलिए सभी को आई एम सॉरी। और इसके बाद ओए रेमाली दाउ मैना बारे ओके लोगो सोरां नाम दाना बाय साइलिखौ लादो जे सुनो दाना। ओइ साइलिया गावनो साइलिखौ लायना सोरबा बेमारिसो इयो। इसके बाद खेबाबो कारेन्ट सर्ट जागोनसो बोरैसो नामदाया माबोरै हुलुस थुलुस जों माथो घटनाफोरालाय आसरित डेन्जारलै डेन्जार जाना दंबा घटनाफोरा खम डेन्जार। आयु सयथिबो गुलु गुलु नामा रैमालि नामदों। ओमफ्राय गुसु मोनलायदों गोसोखौ बारे खम डेन्जार होनबा नोजोयाबो सिंनो भद्र मानसिया सिङाव डेन्जार जामारोलै। जेखे आब' सना मा ओंख्रि नामदों नै जेखे आब' सना मा ओंख्रिनो। ओमफ्राय जोंना रैमालि मिनिबाय आरो ना अन होननानै। ओमफ्राय आं ओंखारथ'बाय खामानि मावनोसै नामदारा। दे जोंना सोराङाबो दे खामानि माव। अके लोगो जालाय दिनै जोंनाबो माबाया रैमालिया लिपस्टिक गोजा होनानै खम डेन्जार। ओमफ्राय आल्ट्रा बिशाल भाइया दिनै फैयाखै माथो। बिशाला फैनो नागिरा सुवादा फालथुयो थिनथ'ला गेद्दाया। ओमफ्राय जामल'का अशोक ब्रादार अन थेंक इउ अशोक ब्रादार थेंक इउ। निजया मा बुंखो सन्जिब भद्र नामा होनदोंलै भद्र माने एकदमबारे डेन्जार जायोनो आरोना मिहि बुन्दा जायोनो आरोना सिङाव। ओमफ्राय बेनोथ' ब्र' होनना बुंबायलै सोरां मादों सोरां वे होनना बुंबायलै निजना आल्ट्राया फाग्ला। सोर दङ रायजो नोंथांमोन फाल्थुखा दे आरो आल्ट्रायाथ' एकदमबारे सिख्लाफोर नुबाथाय बारजाब एकदमबारे देनजारखायो। इसके बाद भद्र माने मा भद्र माने जेनेबा माबाब्रा दद्रद्रलै गज्रब थाग्रा माने जेनेबा गज्रब थाग्रा आरोना भद्रद्र बिदि माने बारा नङा इसां बारा मिनिलाबायनो नागिरा बारा एदावलाबाया बिदिखौ भद्र होनना बुंब्रा गज्रब थाग्रा। ओमफ्राय बिदि भद्र गज्रब थाग्राया सिङाव एकदमबारे डेन्जार आरो बिसोरो माने आं मिथिया आल्ट्रा ब्र' सनजितनाव सोंदों थोस भाइ नंगौसो होनना दाना डेन्जार नै आल्ट्रायाबो डेन्जारलै सिंनो खाट्रा। आंथ' फाग्लासो नाम दाना नै जोंना माबायाबो मिनिबाय आरोना
रिमालियाबो रिमालियाबो ब्रा रिमालियाबो अशक ब्रादार अन थेंक इउ अशक ब्रादार रिमालियाबो गज्रब ज्रबनो बुथबथब थायोलै मिथिबायना नायनायाव आरोना रैमालिखौ नायनायाव बद्रद्र बुथबथब नुयो आरोना ओमफ्राय सिङाव देनजार जागोन बियो मानसिया ओमफ्राय आंथ' जौ फाग्लाखा होनदों आरोना जौ फाग्लाखा अन थेंक इउ अशक ब्रादार थेंक इउ अशक ब्रादार अशोक ब्रदर मेरा WT नहीं हो रहा है रे अशोक ब्रदर इसीलिए मैं LB इतना टाइम टाइम दे रहा है क्योंकि मेरा WT ये नहीं है इसलिए मैं LB को इतना लॉन्ग टाइम LB दे रहा है अशोक ब्रदर आपका LB में मैं जाने के लिए नहीं मिल रहा है अशोक ब्रदर इसलिए सॉरी दे अशोक ब्रदर होमबा रैमालिया फाग्लिसो नामा होनबानो आरोना ए बद्रसो होनबा जया आरोना निजेखौथ' बारा बद्र नुवा नुनायालाय ओमफ्राय जोंना रैमालिखौ एसे बुथबथब नुयो आरोना मानसिखौ नायनायाव आरोना मडेलफोरा ओमफ्राय आल्ट्राया आंखौ दाबो लोंनानै बेलथायना दं हां जाबावलै नै मिनिलाबाय नै रैमालिया मा ब्र WT होनना आल्ट्रा WT लै WT सातथा आठथा नौथा ओमफ्राय अन थेंक इउ अके जो नया है हम लोग का लाइव जर्नली के साथ फ्रेंड हो जाओ लाइव के साथ फ्रेंड हो जाओ जो नया है लाइव के साथ फ्रेंड हो जाओ दोस्तों आल्ट्रा रैमालि एसे नाइट ना नाउट अके आल्ट्रा ब्र जिखुनु फुरिजों ओंख्रि फ्रि मोनबानो जाबाय दाना बारे एकदमबारे निजयाबो डेन्जार माथो टिन्टुलु ओमफ्राय मिनिलाजोब्बाय य' होनदों आरोना ओइ य' आरोना नै ओइ रैमालि आल्ट्रा ओमफ्राय नोजो मोना टिन्टुलुआनो गेद्दासिनो ओमफ्राय अन मा होनखो जोंना माबाया आयौ जा गोबाव होबाय दिनै ब्र होनदों आरोना मा गोबाव बेलाय एकदम हरसे सानसे होनांगौ रागा जोंबा WT-आनो फैला आंना ओंखायनो एकदमबारे हरसे सानसे होलाबायगोन आं रागा जोंबा ओमफ्राय आङो दा अंगनादियाव खामानि दंलै माबा माइरं राननांगौ 10:30 दसेल' होनसै ओमफ्राय पुरि লগত सब्जी सादार লগত सब्जी फ्रि आरो बिब লগত बिनानाव फ्रि बारे निजय 1.1 आंना पइन्ट जायो भाई बिदिबाबो दाना नै हाब मा होनो बारजाब मोसाफा देरसिनसो नाब्रा रैमालियालाय दिन'आ मिनिबाय आरोना नै निजयना मिनिबाय से नै सांगिया फैबाय माइरं रायग्रासो जाबाय नामा होनबा नों ब्रदर माइरं रानग्रा माने बे जोंनि उदालगुरि माने जोंनि माबायाव जोंनि गामियाव माने माइरंआव जोंनि गामियाव हलाव माने माइरं दोनदों आरोना बस्था ओमफ्राय बे जोंनि उदालगुरि एरियायाव बेसेबां अंगनादि दङ माने 500 हमना ला 500 3000 गाहाम बिदि अंगनादि थाया होमबा एसेबां गामिनि अंगनादि बे अंगनादि गामिफोरनो माने बेसेबां हरनांगौखौ रानना हरजोबनांगौ अंगनादिनो माने बिराद लाइन जागोन दिनै खैथाबा दङ उदालगुरियावबा अंगनादिया मैया मासबार एरियानिखौ मैया रानजोब्बाय मासबाराव
225 मासबाद एरियायाव 225 अंगनादि दं आरोना 225 अंगनादिनो मैया रानना हरजोब्बाय ओमफ्राय दिनै उदालगुरि बेनिफ्राय मा होनखो मा खालामनि भाइ मा आंखौ संनाय दाना ओइ नै जोंना रैमालियाबो डेन्जार बिदिसो होनबा बिदिसोलै दिनुआलाय बहानि मोनब्रा नोङो आल्ट्रा ब्र आं बिजनेस स्टार्ट खालामनोसै होद निजय माबायदि बिजनेसफोरा बेफार फालांगि नामा मानसि फानग्राथ' नङा मा खालामदों निजय आफा होनना आरोना निजय आफाया दुं दा होनगासिनो दङलै दुं दा भाइ निजय सिख्लाफोरनि बिजनेस आरोना नै रैमालिया माथो गज्रब जाना थाबायलै बुद्राम बेनिफ्राय जेके आब' अन सिख्लाफोरनि आरोना सिख्लाफोरनि बिजनेस निजय मोनथारगोनलै नोङो सिख्लाफोरनि बिजनेसबा बरिया दांनो मोनगोन दामदारा दिनु मा खबर जेके आब' मा खबर खोन्थाहरदो दे क्या खबर है बोलो बिदा गोजायैफोरा जानला मोनला बाजै लिंनो आंखायलै नै दिनुआ लाना खारजागोन नोङो दिनु माबाजों निजयजों ओरैनोबा सिमानि लान्जाया मालाबाबो गेद्दाया सिदा जानो ओरैनो गेद्दाखा निजयना ओमफ्राय थुनथुलुआ बेनिफ्राय सन्जितआ कमेन्ट फुल फराया बिदिबा इन्टारेस्टिं गैया आरोना जागोन दे फुल फरायगोन नोंहा थुनथुलु फाग्ला जाबाय निजय बाहायदों आरोना एसे अबेखौबा एसे लासै फरायनो गोनां जायोलै गावसा एसेबो रोंथारा माइरं जावदों दानानै जोंहा जेके आब'आ माइरं जावदोंनो माइरं जावै जावै इसान सुङै सुङै होननाय मेथाइआ बोरैमोनलाय निजय मिनिबायलै थाथ' लिरनाय सयमन फाग्ला जाबाय नाना माथो होनबावनो खबरफोरा बिदिनोसै जाबावलै दिनुआ नै मिनिबाय सिमाङावनो आंना थाथ' होननायसो आंना होनदोंना थाथ' दखान होननोसै सिमाङाव बारे बैसागु मोनफैनायखौ नुवाखै नों मोसानो लुबैदों आरोना बारे माबाया रैमाला सेंग्राफोरजों बारजाब मोसाफानो लुगैथारबाय नामा बे रैमालिनि नाम्बारखौसो मोननांगौमोनलै आङो थिगसे एदावहरगौमोन आं बेखौ ओमफ्राय भाइ सिख्लाफोरनि किउ नाम दाना जोंनि निजया मिनिबाय बरिया जायलाय लाखाव निजय नोंनि सिमां हानामोन आरोना जाथजारलै दैमु होनना मिनिबाय आरोना नै जोंना ओइ माबाखो लागाव निजय सिमांदो रैमालि नाम्बार नांगौनो सनजितनो हरहामदों ओमफ्राय दैमु होनना मिनिबाय आंनि सिमाङा ट्रेभेलारसो होनना बुंदों बुद्रांफोरासो अनसुलि जायो होनदों बुद्रांफोरासो अनसुलि जायो ना ओमफ्राय
दिनै सिख्लाफोर एदावनो थाङा नामा निजय आफा होनदों आरोना निजयाथ' गवायावथ' बुंनोला गवायावसो थाङो मालाय लामि नाम जाना थोद सनजित भाइ नामबो निजया मालाय गवायाव माबा दुगैना माने माबा माबिसो नायनो थाङो निजया देनजारबो सिं सिंनो नायनायावसो बथ्रद्र' स्टाइलफोरा सिङाव देनजार इबो अबे वेदर मा खोथाय नि माबाया जोंना आल्ट्राया नै जोंना जेके आब'आसो अन होगासिनो दङ अके निजय सना नांबाय नै फाग्ला फाग्ला मानसि दं गैला थोदस फाग्ला फाग्ला खैजोमा बिदै थागोन दे होनना सोंहरखायो आंनाव फाग्ला फाग्ला खैजोमा बिदै फाग्ला फाग्ला मानसि सोंहरलै हले खैजोमा बिदै सोंहरलाबायनाय जात जातनो अनेक जय रैमालिखौ डाइरेक्ट प्रपसो खालामबाय माथो होनना बुंदों आरोना खैजोमा बिदै सोंहरदोंलै आंनाव खैजोमा बिदै मेगनखौ मानो होदों होनबा नायनो नङाबा हो ओंथ' आरो मेगनखौ मानो होदों बारा मिनिनाङा हाथाय गगोन होनदों आरोना अन बिदिसो होनबा होनदों प्रपस खालामना नायनि आंनाव बारा आइडिया गैयालै ब्र होनदों आरोना डाइरेक्टसो माने होनदों आरोना नोंलाय मानो कमेन्ट हरो डाइरेक्ट बुंब्रा डाइरेक्ट बुंनो थिनबाय आङो होमबा ओमफ्राय डाइरेक्टसो ओहो सबआव आइ लाभ इउ बुंदों गानबो दंखायो ना होनदों गानबो दंखायो रैमालि इंलाजबाय सेस सनजित भाइ होनना सेस मिनिलाजोब्बाय बोरै जाखो नोंसोरजोंलाय एकदरम लाजायोबावसो नै ओइ मबाइलालाय माबोरै उन्दुना थागोन नालाय मा बुङो होननानै जय सेस मिनिबायलै नै निजय होननानै आंनो ब्लु होलाय होनना लै निजया फुरा रैमालिखौ लोगो खालामनोसै फालथु निजया एफा इदि लिंला नाब्रा सानै साथामनो
Nah, la dia merah, blue nandana. Boरो दिनुआलाय खारबाय नामा दिनुआ? निजय गैला उरला। Bro, सानखौ जोंनो मानो नांगौ? बुंलाय दाना सानखौबा मानो नांगौ? नों खोन्थाहरलाय देलाय सानखौ मानो नांगौ? स्किपार लाबोहरबाय जोंना नै रैमालिया खामा मावना रायलायनो मोनासै आं खामानि मावना रायलायनो मोनासै एखे जेबो नङा जेखियाबो जेखि नङा लोगो खालामनो ब्लु बिदोंब्रा बे निजय आफायानो एन्थ'लाय बे रैमालिखौ एसे लोगो खालामनाय गुलु गुलु सोंबाय आङो गुलु गुलुसो सालुयो निजया थांबाय लोगो खालामनो गेम गेलेनोसै बाय बाय नारना दानो गेम गेलेयो नामा मागो नंथारा आङो रैमालियालाय बेखौनो रोङा नों ब्र' सानां जाबायनि बारा सारां जानायनि बारानो सारां जानायनि बारानो अ बेखौनो रोङा नों मा ओंख्रि निजय आफानो नै मा ओंख्रि निजय आफा ओइ 8 जन गाहाम दं सोर सोर नायखुमादोंलै बिसोरो नायखुमाग्राफ्रा सिसि केमेराफ्रा सोर सोर इयो इमान सिम्पोल बाथ्रा बे होनबा नों मानो हरा लेट बायो बेबायदिनो बारा सानावबो दारना मिनिबाय मिनिखुमा लायो नाम दाननानै सोर मिनिखुमा लायखो आगै आं फैथ'बायनो आरोना अके नै जेखे आब'आ लाजिलायलायना थांबाय दे अके जेखेयाबो जेबो नङा आंसो आरोना आं मिनिखुमायाखैब्रा सोर सोर मा फिथाइखौ जानो मोजां मोनो सासिन बानसारजों दिन'आ थिगसे मिनिबाय आरोना नै इन्जयसो नाम आरोना ब्र' आं फैथ'बाय बारा साद जायासै नोंनि कमेन्ट हरनायखौ होनदाना आं फैथ'बाय बारा साद जायासै नोंनि कमेन्ट हरनायखौ अके निजयजों रैमालिजों डाइरेक्ट थांथ'बाय आरो ना अबेबा खारस'नोसै नामा नोंसोरलाय अनलि फर एन्टारटेनमेन्ट गाइस अनलि फर एन्टारटेनमेन्ट 8 जन दंबावो सोर सोर दं दा अके होमबालाय आंबो एलबि दोननोसैलै
सोर दं कमेन्ट खालामदो दे लोगोफोर। हम लोग का अशोक ब्रदर ने उन्होंने थैंक यू सो मच। मे बी एल बी बंद करने वाला हो प्लीज। जागोन ब्रा मानसियालाय जागोन हा उबियाव नै प्लीज कमेंट करो बाय बाय संजित उल्ला नामदार ना ओके ओके रिमाली उल्ले फेसबुकफोराव फलो खालामब्रा रिमाली फेसबुकफोराव फलो खालाम फेसबुक खालाम आंनि डिस्क्रिप्शनाव दंखायो लिंक। ओ जो नया है मतलब मेरा फेसबुक पेज को भी फॉलो करो, मेरा इस वीडियो की डिस्क्रिप्शन में है। और जो है प्लीज कमेंट करो, मैं भी बाय बाय लेगा। कौन कौन मेरा एल्बम में देख रहा है प्लीज कमेंट करो गाइस। लाबा लाबा बाय बाय संजित उर्ला ओके। थैंक यू सो मच सभी को बाय बाय। थैंक यू सो मच बाय बाय ऑल फ्रेंड मा होनदों दिनुआ रैमालि साब खालामबाय दे नादा ओइ माबा दिनु आं थांनोसै ब्र दा अके दिनु आंखौ फेसबुक फल' खालामलाय फेसबुक फल' खालामब्रा आंखौ दिनु हम दोनसै दोस्तों मैं भी एलबी बंद करेगा जो सभी को थैंक यू सो मच। मेरा एल्बम में कौन कौन है सभी को थैंक यू सो मच। दिनू थैंक यू सो मच, रेमल थैंक यू सो मच, नीजू थैंक यू सो मच और हम लोग का अशोक ब्रदर थैंक यू सो मच। और कौन कौन है अल्ट्रा किधर गया आंबो थांनोसै ब्र मा नाम जारना आंना नाम माने बे भिडिअनि डिसक्रिप्शनाव थांबानो जाबाय। बे भिडिअनि डिसक्रिप्शनाव फेसबुक इन्सटाग्रामनि लिंक दोनजोबखानाय दङ सब गासिबो माबा डिसक्रिप्शनाव दङ आरोना लिंक होनाय दंखायो। थैंक यू सो मच सभी को थैंक यू सो मच बाय बाय। ओके अंदर ना ओके।